कपिराइट फैगोन नामा आंनावलाय कपिराइट फैगोन नटिफिकेसन लायाखै एसे मोलेले नुदों माबाखौ माने इमान मोलेले नुदों आंना माबाया मबाइला मा मोले नुलायखो माथो साफासिनो मोजां नुदों दिनै थिगसे नुदों माथो दिनै मोजांसिन दा दिनैसो मोजां नुदों नायनायखौसो देखायखो फैयाखै रावबो नायाखैनोबा देखायनो रालासिनो मा जाखो आंना माबायानो हरला माथो बबे नायनो हरला माथो वाइफाइआनो हरला नै मबाइला सिम गैयिखौ हरला दांलै बेखौ बेनो मा जादों जाबाय माबा जाबाय बोरैबा जाबाय मबाइला मोनबोलायबायलै जेनेबा औ सार खुलुमबाय आङो माबायाव दं रुमाव दङ हा सोर एगजाम हैनो आतसा मा हिसाबै सोरखौ होनगासिनोलाय जों नोंसोर न'खरनि आं हरगोन गाबोनफोर सम लानानै गाबोन थांगोन ना नोंसिनाव आङो गाबोन थांगोन ना नोंसिनाव आङो दिनै थांथ'वा गाबोन थांगोन सोंगोन इसर सोंगोन सिन्था खालामनाङा ओइस रोंलालां सयथिनोबो दालाय बहाथो मालाय फरायबाय थानायाव दालाय मोनायाव फरायगासिनो ना अ गाबोनफोर सानाव हरनानै सोंहरसैब्रा मोजांनो ओंख्रिथ' माबासो फुलकबि मटर फान्थावसोमोन बेनोखा माबाया जयदेबनिसो नामा सोंनाया मा मा सोंदों बेलाय बे संनो रोङो जानोलै निसाथारना कोई नहीं आ रहा है ये मेरा लाइफ में आं गाबोन सोंहरगोन इसर सिन्था खालामनाङा दे होमबा आं एसे माबानि मेरा लाइफ में कोई नहीं आ रहा है क्या दोस्तों जोंहा नितुमनि ब्र मोनफैबाय माथो नितुमनि ब्र लाइभखौ दोनबाय नामा नोङो नितुमनि ब्र नों लाइभआव फैगासिनोमोन ना दोनबाय नामा लाइभखौ थांनाय जायासैलै आङो लाइभआव जाखांनानै दासो फ्रि जादों नितुमनि ब्र बेखौ साबेसेनो होदों बेखौ अ दाबो दंगासिनो ना लाइभआव नोङो नितुमनि ब्र खबरा मोजाङानोलै आंना नितुमनि ब्र खबरा मोजाङानोलै लाइक साइक थांनो रावनिबो लाइभआवनो थांनो हायासै आङो ओंखाम जाखांनानै दासो फ्रि जादों फ्रि जानानै लाइभआव फैखाबाय
आं लाइभ होदों लाइभ होगासिनो ना नितामनि ब्र सोरां आब' मोनफैदोंलै हाय होनना बुंदों सोरां आब' खबर सबर माबोरै सोरां आब' मा खालामदों आगै जिरायनानै दंलै आं आब' सोरां आब' जिरायनानै दं आं ओरैनो दासो जाखांनानै फ्रि जादों खामानियानो बिराद लेट जादों दिनै सुटिया गैला दोनबाय नामा नितुमनि ब्र लाइभखौ आलायरन हेलौ दे सोरां आब' मा ओंख्रि जाना फैखोलै सोरां आब' ओंखाम जाबाय नामा जाखांबाय ब्र नितुमनि ब्र दासो ओंखाम जाखांनानै फ्रि ओंखाम जाखांनानै दासो फ्रि जादों हाय आर'नाइ आगै अनहरदो दे आर'नाइ आगैनो अनहरनांगौनो सोरां आब'आ आर'नाइ आलायअरनसो होनदों ना आर'नाइ आलायअरनसो ना आलायअरनसो दै आब' इयो जोंहा बिपि बिलोगो मोनफैदोंलै थेंक इउ बिपि बिलोगो आंनि लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गुड इभिनिं आगै होनना बुंदों थेंक इउ आब' थेंक इउ आंनि लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय सोरां आब'आ आंहा एसे लोमजाना आलु गोरानसो जाबाय आलु गोरानसो जाबायना आब' लोमजागासिनो नामा रं जादों होनना बुंदों आलायअरनसो दे आब' इयो माबोरै अनो आङो सोरां एसडि माबोरै अननो होनना बुंदों सरि होनलायनाङालै आब' सरि होनलायनाङा आंनिनो लोगो आब' इयो आलायअरना सापर्ट खासो दां इयो बाराबा चेक खालामना हो आलायअरन खनसे चेक खालामना हो सापर्ट खासो खोमा आब' इयो आलायअरना आंनिनो लोगो नितुमनिया मा होनदों 90% थांबाय आंना 90% थांबायना ब्र नोङो लाइभ होगासिनोमोन ना थांखागोन जोंहा सोरां आब'आ मा होनदों ब्लु होना हो गासैखौबो होमबाना मानसि जागोन ब्लु होनानै र' जोंहा माबाया नितुमनि ब्र'आ माबा गैलाबा एमबि गैलाबा थांसिगोन नामा जोंहा निलेश ब्र'बो मोनफैदोंलै थेंक इउ निलेश ब्र' थेंक इउ स' माच माबोरै खबर सबर लाइक होबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय निलेश ब्र' सोरां आब'आ बिदिनो अनहरदो बिदिनो अनहरनांगौलै चेक खालामलाय माबा आरो चेक खालामना होलाय खेबसे सोरां आब'खौ जोंहा सोर फैदों मोसाहारि मोनफैदों जोंहा हाय दिगोन होनदों हेल' हेल' मोसाहारियाथ' सिनायखायो खोमालै सोरथाय सिनायखानाय बायदिसो मोनबाय आं जोंहा माबासो दावहारुसो नामाथाय दावहारु ब्र' नितुमनिया ना मा होनखोलै नितुमनि ब्र' जोंहा बिपि बिलोगोआ मा होनदों जोंखौबो बुंना होदो आगै जोंहा बिपि बिलोगोखौबो सापर्ट खालामना होलै जाय सापर्ट गैया सापर्ट खालामना हो सोर सापर्ट गैया बिपि बिलोगो जोंहा बुंना हो दे सापर्ट गैया सापर्ट खालामलायना लादो जोंहा निलेश ब्र'आ मा होनदों मोजां खबरा मोजाङानो ना खबरा मा ओंख्रि जानाय निलेश ब्र' सोरां आब'आ ब्लु होदो आगै ब्लु होबायलै आब' ब्लु होबाय दे आं जोंहा एमआर आकाश प्र' गेमार मोनफैदोंलै हेलो भाई कैसे हो आपके दीदी कहाँ है अच्छा मेरा दीदी आएगा रुको थोड़ा बाद में
एमआर बाद में आएगा थोड़ा इंतजार करो हाँ आएगा जोंहा नितुमनि ब्र मा होनदों गुड नाइट ओके ओके नितुमनि ब्र गुड नाइट एमबि गैलाबा जोंहा नितुमनि ब्र जेबो नङा दे गुड नाइट आलौराना मा होनदों आं सापर्ट होखानायसो नोंखौ सोरां आब' सोरां आब' नोंखौ सापर्ट होखानायसो नै सिगाङावनो सापर्ट होखादोंमोन आरोना इयो आलौराना सिगांनो होखादों आंखौ नङा आलायरन सोराङाबो आंखौ नङा होनना बुंदों जोंहा मोसाहारिया ओं होनना बुंदों जोंहा माबाना मा होनोमोनलाय दावहारु ब्र नोंनोबो ब्लु होनानै र' दा बोखारफिनगोन दे आङो कमेन्ट स'स जानो नागिरालै कमेन्ट स'स जानो नागिरा होना होनोसै आं आगै आंबो दंसाबदो मा दंबावो सानदों ना मा होनखोलै आब' बिपि बिलोगोआ मा होनदों जोंहा सापर्ट खालामदो सापर्ट खालामना होदोलै बिपि बिलोगोखौबो जाय सापर्ट गैया बिपि बिलोगो आंजोंथ' सापर्ट खासो माथो नोङो आंजों सापर्ट खादै बिपि बिलोगो आंजों सापर्ट दंखायो आरोना नोङो भिडिअ'फोरबो नायबाय थायोथ' आं बिपि बिलोगोनि दा साननैसोसो नायनो हायाखै भिडिअ'फोरखौनो जोंहा आलौराना मा होनदों सोरखौथो अननो सोरां आब' सोरखौथो अननांगौनो सोरां आब' जोंहा नै आलौराना होनदों आलौराना बिपि बिलोगोखौ सापर्ट खालामना हो दे बिपि बिलोगोखौ खनसे सापर्ट खालामना हो दे अनना हो एसे अनलायनांगौलै बयबो गावजों गाव सोरां आब'आ मा होनदों बिपि आगै भिडिअ नायनानै फैदो होनना बुंदों जोंहा सोरां आब'आ बिपि बिलोगो भिडिअ नायनानै फैदो होनना बुंदों जोंहा मोसाहारिया मा होनदों आं नै नायगासिनो दिगन आं नै नायगासिनो मोननै नायगासिनो आरोना जोंहा थेंक इउ भेरि माच मोसाहारि दावहारु ब्र नानि एमएनजोंबो दं आब' एमएनाबो लाइभ होगासिनो ना दावहारु ब्र आं थांबाय थायोमोन आब' एमएनाव दा थांनो हाथाराखैलै एकदमबारे बिजिथार भिडिअबो आपल'ड होनो हाथाराखै आङो बेनिखायनो लाइभखौनो दसे फैगासिनो ओमफ्राय एकदमबारे जाथ्राना भिडिअ आपल'ड होनो हायाखै मा होनो हायाखै समखौनो मोनाखै खालामबाय आं बिपि बिलोगो बिपि बिलोगो नोंखौ सापर्ट खालामना होबाय दै आलौराना सापर्ट खालामना होबायनो सोरां एसडि जोंहा सोरां आब' मा होनदों आंखौनो अनदो एसे भिडिअबो नायदे आगै आंखौ अनदों ना आब' भिडिअ नायगोन दे आङो भिडिअ नायनो हायाखैलै आं रावनिबो मा जाबावगोनथाय बे संसाराव जोंहा दावहारु ब्रआबो मेन आइडिजों फैदों र' हाय होनना बुंदों हेल' दावहारु ब्र थेंक इउ भेरि माच माबोरै खबर सबर आंखौ बेयाव फ्रेंक खालाम आं बेक खालामगोन आंखौ नैबे दावहारु ब्रखौ नैबेयाव फ्रेंक खालामनांगौनो आरोना बेयाव सापर्ट खालामगोन माने बेयाव सापर्ट खालामनांगौनो बेक खालामगोन माने जोंहा नैबे दावहारु ब्रनि मेन आइडि आरोना दहाय मोसाहारिया माने ना आइडिमोन दायो मेन सापर्ट खालामलायना हो दे ओरैनो दसे फोसाबलाबायबायलै दावहारु ब्र भिडिअबो होनो हायाखै जोंहा दावहारु ब्रआ भिडिअ आपल'ड होदोंमोनदांलै नायनायानो जायाखै आं सोर होदोंथाय भिडिअ आपल'ड नायनायानो जायाखै दुखुसो मोनलाय लांसिगोनदां मानसिफोरा दुखु मोनलाय लांसिगोन आंखौ भिडिअ नाया माया होननानै सानथामसो बिराद बेस्थ' जाबावगोनलै आङो लोगोफोर गाइसमोन सानथामसो बिराद बेस्थ' जाबावगोन आरोना बेनि उनाव बे सानथामसो बेस्थ'नि उनाव भिडिअ मानसिफोरनि नायबाय थानोसै आङो गासैनिखौबो
बे सानथामसोआ बिराद बिजि जागोन। दहाय जोंनो जोदों होदों आं दहाय होदों आं होनना बुंदों आरोना। दहाय माबा होदों भिडिअ आपल'ड होदों आरोना नोङो दावहारुफ्राव। दे दा उन्दुनाय समाव सम मोनबा नायना होगोन दे आं बयनिखौबो नायगोन दे आं। मा ओंख्रि जालायखो दे खोन्थाहरदो बुन्दुमोन आसोलफोर। बुन्दुफोर आसोलमोन। दे मा ओंख्रि जादो खोन्थालायदो दे। लाइक मोनसे थुना हो दे बयबो अननानै। दिपालि आब' मोनफैबायलै जोंहा। थेंकिउलै आब' दिपालि। हाय आगै होनदों। हेल' आब' माबोरै खबर सबर? जोंहा माबाया मा नाम मोनलाय बेना? माबाया मोनफैदोंमोनलै नोंखौ सोंदोंमोन आब' दिपालि। मा नाम मोनलाय बेना? माबा गेमार मोनना इनि नामा? बावलायलांबायसो आं। आर्यन गेमार ना मा मोनलै? मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया माबा फुलकबि, आलु, बिलाहि। गैलालै आब' बेखिनियानोसै। मा खबर? खबरा मोजाङानो बिदिनो सोलिसाबगासिनो आरो। हाय दिपालि नानि होनदों जोंहा मोसाहारिया। सोराङाबा मा होनदों? बिपि आगै फुल वास खालामबाय। नोंबो खालामदो आरो दान खालामदो। साबसक्राइब लिरनो नाङा दे। औ साबसक्राइब लिरनो नाङा। जोंहा बिपि बिलोगो कमेन्ट हरलाय। जोंहा सोरां आब'आ फुल वास खालामबाय नो नोंनिखौ बिपि बिलोगो। बेक खालामफिननांगौनो फुल वास खालामनानै। साबसक्राइब लिरनो नाङा होनना बुंदों आरोना। साबसक्राइब लिरनो नाङा। साबसक्राइब लिरबाथाय आन जाफिनजानो गिनांगौ। मोसाहारि हेल' ब्र' वाव मोसाहारि हेल' ब्र' होनना बुंहरदों जोंहा दिपालि आब'आ। मोसाहारि बिपि आंनिया चेनेल गैया बेक खालामनो नाङा आंनियाव। औ बिपि बिलोगो जोंहा आलायअरननो बेक हरनाङा दै। बिना चेनेल गैयानो बेक हरनाङानो। सापर्टल' खालामदो आरोना इयो। लाइक दोन। थेंकिउ आब' लाइक दोन होनायनि थाखाय। थेंकिउ स' माच। जोंहा मोसाहारिया मा होनदों? आं सोर दिपालि होनना बुंदों। दिपालि आब' सिनायो नामा नोङो मोसाहारिखौ? आंबो सिनायालै सोरथाय। आब' सिनायोबा खोन्थाहरलाय। मोसाहारिया सोर? दिपालि आब'निखौ दसे आं माबा रेन्ज मारिना होनोसैलै दाहाय बोखारफिनगोन दे आं। औ जोंहा माबा राजु आदा मोनफैबायलै। थेंकिउ राजु आदा। आंनि लाइफआव जइन जाफिननायनि थाखाय थेंकिउलै राजु आदा दै। थेंकिउ भेरि माच। थेंकिउ स' माच। सुपार सुपार बावाल बिजे के आइ क मा मावखोलै जोंहा राजु आदाया? गोलाव मा मावखो आयौ। राजु आदा मा ओंख्रि जाना फैखोब्रा? दिपालि आब'आ मा होनदों? मोसाहारि आं सिनायाखैलै होनना बुंदों। मोसाहारि नोंखौ सिनायाखैनो दिपालि आब'आ। आइ जे माबा माबि हरलाबायबायलै जोंहा राजु आदाया। मोसाहारिया मा होनदों? मिनिहरदों नामा? दिपालि आब' अन। बिपि बिलोगोआ मा होनदों? जायासै सोरां एसडि। जायासै सोरां एसडि मा जायासै होनना बुंखो इयो बिपि बिलोगोआ? र' दै माबा रेन्ज मारिना होनि आं दा बोखारफिनगोन दे आं। बिपि बिलोगो रेन्ज मारिना होबाय दे आं। डाइरेक्ट थुनानै चेनेलाव थांनो हागोन नों दा। सोरखौबा सापर्ट होयोबा।
Blue लादो होनना बुंदों जोंहा सोरां आब'आ। सोरां आब' नों ओंखारनोसै नामा? सोरां आब' ओंखारोबा बोखारना होगोन दे आं। जोंहा ओंख्रिया आलु बिलाहि कफि ना फ्रायसो। वाव गोथावथारलै आदा। राजु आदा गोथावथारलै। दिपालि आब'आ जोंहा मेसेज दानबाय मोनसे। सोरां आब'आ बिपि आगै मा जाखो? बिपि आगै मा जाखोनो? बिपि बिलोगो आं नोंनो माबा होबाय दे रेन्स होबाय दे आं। नोङो सोरां आब'नो सापर्ट होनोबाथाय डाइरेक्ट थांनानै सापर्ट हैदो। जोंहा मोसाहारिया मा होनदों? आं नोंखि दाखालि फ्रेन्ड खालामबाय, नोंखौ दाखालि फ्रेन्ड खालामबाय होनना बुंदों आरो ना। दिपालि आब' नोंखौ दाखालि फ्रेन्ड खालामबायनो जोंहा मोसाहारिया। जों र' होनना बुंदों। नानि दिपालि होनना बुंदों मोसाहारिया। दिपालि आब'आ सिनायाखैनोलै नोंखौ मोसाहारि। मोसाहारि थेंक इउ होनना बुंदों जोंहा दिपालि आब'आ मोसाहारि। सिनायबाय नामा दिपालि आब' नों इखौ मोसाहारिखौ? मोसाहारिखौ सिनायबाय? आं सोर नानि दिपालि होनना बुंहरदों। आं सोर दिपालि आब'? दे लाइक थुना होदे सोरबा सोरबा थुवाखैबा खनसे। मोसाहारि बिखुंगुर र' बिखुंगुर नङालै आब' दिपालि। बिखुंगुर नङा मोसाहारिया। हाय दिपालि आगै मा खबर होनना बुंहरदों जोंहा सोरां आब'आ। दिपालि आब' मा खबरनो? मोसाहारिया मिनिहरबायलै दिपालि आब'। बिखुंगुर नङालै इयो माबाया मोसाहारिया। आं लाइक थेंक इउ माबा सोरां आब'। दहायनो होखादों खोमा सोरां आब'आ जोंहा। बिपि आब'नो कमेन्ट होना फैबाय आं सर्ट भिडिअ'खौ नायनानै फुल्लसा चेहेरा तेरा होनलायनायखौ फुल्लसा चेहेरा तेरा होनलायनायखौ नायना फैबायनो बिपि बिलोगो। जोंहा आलायारना कमेन्ट होना फैदों आरोना। सोरां आब' मोजां मा खबर? सोरां आब' मोजाङानो दिपालि आब' ना मा खबरनो? एसे दिनै सोरां आब' मा ओंख्रि जाखो? सोरां आब' मा ओंख्रि जाखोनो? दं एसे गाज्रि जोंहा सोरां आब'आ लोमजागासिनोलै दिपालि आब'। सोरां आब'आ लोमजागासिनो। लाइभ फैथ'ला नामा आब' नोङो दिनै सोरां आब'? दायो लाइभ फैथ'ला? मैया सोरां आब'नाव लास्टआव थांबाय आङो उन्दुलायबायसो सोरां आब'आ। सोरां आब' मानो होनना बुंदों। मोसाहारिया दिपालि आरबि एन्टारटेनमेन्ट फन खालामाखै नामा? आरबि एन्टारटेनमेन्ट फन खालामाखै नामा होनना सोंहरदों दिपालि आब' नोंखौ जोंहा मोसाहारिया। मोसाहारिखौ सिनायाखै आरो ना दिपालि आब'आ दाबो। आंबो सिनायाखैलै दाबो मोसाहारिखौ। दे कमेन्ट होदे लोगोफोर। गाइसमोन दिनै मानसि खमलै बिरादनो। लाइभ फैसोदों मानसिफ्रा गासैबो।
मोसाहारि सोर नोंलाय बुंलाय प्लिज होमबासो खोन्थागोन आं होमबासो खोन्थागोन नो मोसाहारि सोर नोङो खोन्थाना होलाय दिपालि आब'नो होमबासो खोन्थागोन नो आरबि एन्टारटेनमेन्टआ फन हरदोंना हराखै आंहा एसे लोमजालायबाय होनना बुंदों जोंहा सोरां आब'आ सोरां आब'आ मा होनदों दावहारु आगै होनना बुंहरदों दावहारुआ मा होनो जोंहा दावहारुआ फैदों हाय दिपालि नानि सना हाय दिपालि नानि सना होनहरदों मोसाहारिया होनना बुंदों जोंहा सोरां आब'आ मोसाहारिया आं खोन्थाथ'आ आरोना मोसाहारियाल' होनदों सोरां आब' थांबाय थाबै मोजां जाथोंसै थाबै मोजां जाथोंसैथ' आरोलै सोरां आब'आ टेब्लेटफोर जायाखै नामा सोरां आब' टेब्लेटफोर जायाखै दावहारु ब्र हाय होनना बुंहरदों जोंहा दिपालि आब'आ दावहारु ब्र हाय होनना बुंहरदों आं दावहारु अफिसियेल नानि दिपालि मोसाहारियानो जोंहा दावहारुनोलै माबा दिपालि आब' मोसाहारिया दावहारुसो दासो सिनायबाय ले कमेंट करो दोस्तों आज बहुत ठंडा ठंडा लग रहा है मौसम बहुत खराब है नंगौ नामा दावहारु ब्र होनना बुंहरदों जोंहा दिपालि आब'आ मोसाहारि दावहारु जोंहा धोनस्रि कासारि फैदों थेंक इउ सो माच आंनि लाइभआव जइन जाबैनि थाखाय धोनस्रि माबोरै खबर सबर मा ओंख्रि जाना फैखो खोन्थालाय मा ओंख्रि जाखो होनना बुंदों जोंना ओंख्रिया मिरामिसलै आलु कबि बिलाहि टमाटर बिलाहि टमाटरजों एखेसोखाना मटर गैला दे एसांआनो जासाबबाय होमबाबो सोरां आब'आ मा होनदों एसेल' बांद्राय लोमजायाखै एसेल' लोमजादों आरो बारा लोमजायाखै जोंहा मोसाहारिया मा होनदों मोन आइडिजों एमएनआव दङ मोनसे आइडिजों एमएनजों दं होनदों आरो ना नानि दिपालि आब' इयो मोनसे आइडिजों एमएन आब'नाव दंनो बेनिफ्राय मोनसे इयाव दंफैयो आरो ना मोननै सालायदों इयो धोनस्रि कासारिया मा होनदों जोंहा दालि ना फ्रायसो वाव गोथावआनो दे दालि ना फ्राय धोनस्रिया मा होनदों दिपालि बाजै होनहरदों दिपालिया धोनस्रि नोंनि बाजैसो नामा जोंहा आब'सो दै धोनस्रि दिपालिया नोंसा बाजैबा सोरां आब'आ मा होनदों लाइक डान थेंक इउ आब' थेंक इउ स' माच ब्लु लादो आं ओंखारथ'नोसै दे आब' नोंहा लोमजागासिनोबा ब्लु लाखिबाय दे आं दे धोनस्रि कासारिया मा होनदों बाय आगैमोन होनना बुंदों जोंहा सोरां आब'आ लोमजागासिनो आरोना थांथ'नोसैनो आब' थांबानो जाबाय दे दावहारु ब्र नंगौ नामा होनना बुंदों जोंहा दिपालि आब'आ जोंहा गोदान रावबो फैयाखैलै गोदानानो फैला नामालै आंनि माबायाव लाइभआव सब माथो सिनायजोबखानायसो ना गाइसमोन गासैबो सिनायलायखाजोबनायसो माथो
धोनस्रिया मा होनदों जोंहा दिपालि बाजै मा ओंख्रि जाखो होनना सोंहरदों। दिपालि आब' मा ओंख्रि जाखोनो? धोनस्रि लाइक होआखैबा मोनसे होना हो दे, लाइकखौनो नोङो गोसान थुना हो। दिपालि बाजै खबरा मोजां जाफेरा आंना। जोंहा धोनस्रिना खबरा मोजां जाफेरानोलै, माबा जालायखोथाय धोनस्रि। लाइक डान, थेंक इउ सो माच धोनस्रि लाइक होनायनि थाखाय। दावहारु ब्र' नंगौ नामा? धोनस्रि आगै जोंहा दालि आलु बाथोनसो। दालि आलु बाथोनसो आरोना। गोथावआनो दे आलु बाथोनबाबो, दालि आलु बाथोनबाबो दिपालि आब'। जोंहा धोनस्रिया मा होनदों? सानसेयावनो 53 जेन गाहाम आन जायोहाय, बेखायनो दुखु जाग्रा जाबाय आं। जोंहा सानसेयावनो 53 आन जायो आरोना। बेनिफ्राय बे सापर्ट लाबाय, गोदान सापर्ट लाबाय थानाया आन जादोंना बे पुरुना थाखानाया आन जादों धोनस्रि? थाखानाया आन जादोंना बेनिफ्राय गोदान लानायासो आन जादों? खोन्थालाय। जोंहा आलायरना मा होनदों? ओइ धोनस्रि सना, नैबे आलायरननि सापर्ट नाङा नामा नोंनो? आलायरननि सापर्ट नाङा नामा धोनस्रि नोंनो? आलायरना सापर्ट हरगोन आरोना नांगौबा। जों बिनि हरबायलै धोनस्रिया। मोसाहारिया ओं नानि दिपालि होनना बुंहरदों। आलायरन होनना बुंहरदोंलै जोंहा धोनस्रिया। आलायरन आंखौलाय होनना बुंदों दिपालि आब'आ। आलायरन दिपालिया सापर्ट दंखायो खोमालै, दिपालि आब'आ आलायरनजों। नाङाबा नाङा बुंखादो धोनस्रि, नाङाबा नाङा होनखादो नो। आलायरना 50 आइडि हर दे। आलायरन 50 आइडि नांगौनो धोनस्रिनो। आलायरन मा जागोन दा आलायरन? हाय धोनस्रि होनहरदों जोंहा मोसाहारिया। आलायरना मा होनदों? दिपालि नोंखौ होखानायसो आं। गोदोनो होखानाय आरोना आब' दिपालि नोङो। आलायरना मोसाहारि हाय होनना बुंहरदों। मोसाहारि हाय होनना बुंहरदों। दावहारु आरबि एन्टारटेनमेन्टआ बिराद बिजि मालाय दाना, आंखौ खबर लाला। न'आव फैनानै बिराद बिजि जाबायनोलै एन्टारटेनमेन्टआ जोंहा। खबर सबर लाला आरोना। साख्रिआवला मानसिना अबा गिदिङाखै बे? बेसेबा गोबावजों न'आव फैनाय। जोंहा धोनस्रिया मा होनदों? अनना हरदो आरो अनाब्लाबो मिसिबना हरनांगौनो धोनस्रिनो। आलायरन हरना हो दे। दिपालि आब'आ मा होनदों? दावहारु ब्र मा ओंख्रि जाखो? दावहारु ब्र मा ओंख्रि जाखोनोलै? दिपालि आब'आ सोंहरदों। मोसाहारिया मा होनदों? नङै नामा नानि दिपालि? नंगौ नामा नानि दिपालि होनना बुंदों आरोना धोनस्रिया। आलायरन फुल वास खालामना हरदो 50 आइडि। 50 आइडि फुल वास खालामनानै हरनांगौनोलै धोनस्रिनो। आलायरन खैथा आइडि दं नोंनाव आलायरन?
हरना होबानो जाबाय धोनस्रिनो। मोसाहारिया मा होनदों सबाय साम'सो वाव सबाय साम'लै मोसाहारि दामाम गोथावखा। सबाय साम' जोंहा दिपालि आब'आ मा होनदों आलायअरन आरो अननानै हरबावदोरा होनना बुंदों दिपालि आब'आ। अननानै हरबावनांगौनो आलायअरन हरना हो। धोनस्रिया मा होनदों मोसाहारि मा ओंख्रिनो सोंहरगासिनो जोंहा धोनस्रिया। धोनस्रि सना हरबाय आं धोनस्रि सना हरबायनोलै जोंहा आलायअरना हरना होबायनो। चेक नायदो धोनस्रि नंमारगौना नंमारा। आरो ब्र' ओमहाय होनना बुंदों ओमहाय। मोसाहारिया मा होनदों सबाय साम'सो नानि धोनस्रि सबाय साम'लै जोंहा माबाना दावहारुना मोसाहारिना दामाम गोथावखालै मोसाहारि दामाम गोथावखालै ओंख्रिया नोंना सबाय साम'। जागौ जालायदोंमोनलां। आलायअरना मा होनदों हरगासिनो दिपालि लासैनो हरगासिनो दिपालि आब'। दावहारु ब्र टेस्टि होनना बुंदों सालाय सोलास्लिब हरदों आरोना दिपालि आब'आ। सालाय सोलास्लिब हरदों। भिडिअ'खौनो नायाखै बे आलायअरना भिडिअ'खौनो नायाखैनो आलायअरन भिडिअ' नायदोंना नायाखै नोङो? भिडिअ' नायनानै हर भिडिअ' नायनानै कमेन्ट होना हो। भिडिअ' नायबासो मोजां जायोना भिडिअ' नायाबाथाय आनजाद जानो गिनांगौ। भिडिअ' नायदो फुल भिडिअ' नायनानै कमेन्ट हरना हो दे। कमेन्ट हरना हो फुल भिडिअ' नायनानै। मोसाहारि टेस्टिथ' ओरैनो ओंख्रिया दिनै बिराद टेस्टिखा। आलायअरना कमेन्टबो होना फैदों आं I love you होननानै I love you होननानै कमेन्ट होना फैदोंलै धोनस्रि नोंनो जारलालै आलायअरनजोंबो धोनस्रिया इम'जि हरसोबायलै आलायअरन मोनसेल' हरबाय नामा होनना सोंहरदोंलै आलायअरन नोंखौ खोन्थाहर। दिपालि आब'आ मा होनदों आलायअरन थाबैनो हरनांगौनो जोंहा दिपालिनो खुलुमहरलायदों। हरना हो दे दङब्ला। धोनस्रि आं पेन खालामबाय 4:32 जाबाय आदसा 4:32 जाबायनोलै धोनस्रि नोंना सापर्ट खालामना होबायनो। धोनस्रिया मा होनदों बिदि कमेन्ट हरखादोंदां बे आलायअरना बिदिनो कमेन्ट हरखादोंदां खोमा बिदिनो कमेन्ट हरदों होनना बुंदों माथो इयो बिदिनो हरखादोंदां होनबा नायबानो जाबाय धोनस्रि। मोसाहारि फुल वाच खालामनांगौमोननो मोसाहारि। मोसाहारि माबा आंजों माबा गैयाबा सापर्ट खालामना होलै आलायअरन दावहारु ब्र मोसाहारिजोंबो खालामना हो दे आंबो नोंखौ खालामहरफिनगोन दे उनाव दे दावहारु ब्र लासैनो खालामहरगोन दे आं नोंनोबो माखासे मबाइला दिनै माबा प्रब्लेम होनानै जाबायलै आंना गंसेया प्रब्लेम वाइफाइआनो वाइफाइआनो होजायाखै मा जाखोथाय। जोंहा खोरोमदाम सियारि मोनफैदोंलै थेंक इउ ब्र खोरोमदाम सियारि माबोरै खबर सबर ओंखामफोर जाखांबाय नामा? हेलौ होनदों हेलौ माब्रै खबरफ्रा? जोङो खोरोम ब्र'आ दासो मोनफैदों। धोनस्रिया मा होनदों रामसियारि धोनस्रि आं फुल नायदों मोसाहारिया फुल नायदोंलै धोनस्रि नोंनि भिडिअ'खौ फुल नायदों दिपालि आब' अन दङ
जोंहा धोनस्रिया मोसाहारि गोजोन्थों गोजोन्थोंथ' आरो सापर्ट नांगौ बिदिनो मोसाहारिया आं दिगन दाखालि खालामदों बेजों दाखालि खालामखादो आरो ना मोसाहारि दे आंबो हरगोन दे नोंनो बांद्राय समानो बेस्थ' जागासिनोलै माबालाय हरसिगोन आं दावहारु ब्र हरगोन दे आं टेनसन खालामनाङा नोङो जोंहा धोनस्रिया मा होनदों खोरोम गथ'फोर खोरोमखौ गथ'फोरसो जायो नामा धोनस्रि नोङो वाव गथ'फोरसो जायोनोलै जोंहा खोरोम जोंहा खोरोमा मा होनदों गाबोन एगजाम दंना बिजाब नायदोंमोन आं खोरोम ब्र एगजाम दंना नोंना दे एगजाम दंबा बिजाब नाय आरोना मोजां नाय बिजाबफोरखौ एगजामाव मोजां लिरबानो जाबाय बिजाबखौ नायग्रो आरोना सिगां जोंहा धोनस्रिया मा होनदों खोरोम गथ'फोर मोजां होदो एगजामा मोजां होनांगौ एगजामा मोजां हो खोरोम ब्र दिपालिया आब'आ मा होनदों खोरोम मोजां फरायदो होनना बुंदों मोजां फराय आरोना खोरोम ब्र जोंहा धोनस्रिया मा होनदों आलायअरना सोर रियेल नेमा आलायअरननि रियेल नामा आलायअरनानो जागोन ना आलायअरन ना मा होनदों गेवलां बिबार बारियाव धोनस्रि सना नायबाय आं गेवलां बिबार बारियाव नायबायनो आरोना आलायअरना गेवलां बिबार बारियाव धोनस्रि गेवलां बिबार बारियाव नायबायनो आलायअरन थियेटारसो होनना बुंबायलै धोनस्रिया खोरोम ब्र'आ मेथामेटिक्स दं गाबोन मेथामेटिक्स दं आरोना दे दाजाबलाय दानख'लाय मोजांनो होना होदो खोरोम ब्र बेसेयाव फरायगासिनोलै खोरोम ब्र नोङो दायो जोंहा धोनस्रिया मा होनदों आलायअरन आं नोंहा दै मोसानाया आलायअरन धोनस्रि नङानो आरोना धोनस्रि नङानो मोसानाया आंनि रियेल मुङा आतंबादिसो जाथारैलै नोंबो आतंबादिसोथार दिपालि आब' अन दङ आलायअरन नोंखौबो हरगोन आलायअरन नांगौब्ला जागोन दे लासैनो मानसियाबो आन्दार मेट्रिक नालायब्रा बारा मोजाङैनो फरायनो रोङा नांगौब्ला हरगोन मोसानायखौ होनना बुंदों आरोना धोनस्रि हरबानो जाबाय दे आलायअरननो सिंगेल नामाथाय मानसिया आलायअरन मिनिहरबाय मोसाहारिया जोंहा खोरोम मोजां फराय होनना बुंदों जोंहा धोनस्रिया खोरोम मोजां फराय आलायअरना मा होनदों नांगौ आंनो बै मोसानायखौ नांगौनो आलायअरननो दावहारु मा खबर होनना बुंदों जोंहा धोनस्रिया दावहारु मा खबर होनना बुंदों धोनस्रिया दिपालि बाजै मा सिरिनोलै दिपालि आब'आ उन्दुनोसो ओंखारबाय नामाथाय बेसर फुनानै मोनदोनो दिनै बेसर हाजिरा मावनानै जोंहा खोरोमा मा होनो खोरोम ब्र'आ मेट्रिक होदों आं एबार दायो मेट्रिक होदों आरोना एबार दे मोजां लिरबानो जाबाय मेट्रिकखौ जोंहा मोसाहारिया मा होनदों मोजां नानि धोनस्रि मोजांनो आरोना
धोनस्रिया मा होनदों क्लास 7 आलायारन क्लास 7 आलायारन माया क्लास 7 जालायखो माया क्लास 7 जाखो मोसाग्राया दायो मोसाग्राया क्लास 7 जागासिनो नामा जालाय मोसानाया क्लास आं डाबल सिंगेल थार आलायहरना डाबल सिंगेल थारनो आरोना मोसानायखौ मोनब्ला लागोन आं जाहोथारगोन जाहोथारगोन आं होननांगौ आरोना इंलिश मिडियाम आरोना थाब फरायनोसै आं एसे कमेन्टआ गोलाव जाबाय नामाथाय खोरोम थाब हाबा जानाङा दे दालि ओंख्रि मोनजागोन थाब हाबा जानाङा दै खोरोम ब्र दालि ओंख्रि मोनजागोन होनना बुंदों धोनस्रि आगै आं दे आगै दं दे होनना बुंदों आरोना जोंहा मोसाहारिया मा होनदों धोनस्रि आं मोनसेजों एमएनआव दं होनना बुंदों आरोना जोंहा एमएन आब'नावबो दं आरोना माबाया दावहारु ब्र'आ धोनस्रिया मा होनदों आलायअरन क्लास 7 बियो मोसाग्राया मोसाग्राया क्लास 7 आरोना दायो उन्दैसो माथो ना होमबा जारला धोनस्रि होनना बुंदों खोरोम मिनिहरबाय दै धोनस्रिया जोंहा मिस्टार दैमारि मोनफैदों एमआर दैमारि थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय एमआर दैमारि थेंक इउ स' माच खबर सबर खोन्थादो दे माबोरै आब' दिपालिखौ दिनैसो लोगो मोनबायलां आब' दिपालिखौ दिनैसो लोगो मोनबाय आरोना नोङो एमआर दे जोंहा धोनस्रिया मा होनदों दिगान्त क्लास 7 आंनि बिनानावसो क्लास 7 बिनानाव आरोना नोंनि बिनानाव धोनस्रि क्लास 7 आव फरायगासिनो दायो दे जोंहा आलायअरना मा होनदों गोरलैथार जागोन क्लास 7 क्लास 7 दायो जोबोर उन्दै जागोन आरोना उन्दैथार जागोन आंनिसो दै जोंहा खोरोम ब्र'आ मा होनदों आंनिसो दै होनना बुंदों खोरोम ब्र'आ आंनिसो दै होनना बुंदों दिपालिया मा होनदों माबाया धोनस्रिया दिपालि बाजै होनना बुंदों दिपालि आब'आ मा होनदों रामसियारि अननानै आंनो आइडि दंबा अननानै हरदोलै ब्र' होनना बुंदों अननानै हरनांगौनो दिपालि आब'नोबो मोसाहारि एमआर हाय आगै सना होनना बुंहरदों दिपालि आब'आ धोनस्रिया मा होनदों आलायअरन आं रियेलखौ बुंदों दे क्लास 7 मार रियेलखौनो बुंदों दै जोंहा धोनस्रिया क्लास 7 ल' मार होनो आरोना ना एमआरआ मा होनदों दिगान ब्र' मोजां ना होनदों मोजाङानो आंना दै एमआर खबरा मोजाङैनो दंथ'यो आरोना दायो बिराद बेस्थ' सोलिगासिनो होनबाबो मानसिया सान हर बेस्थ'आनो जागासिनो आरोना एमआर जोंहा आलायअरना मा होनदों नोंखौसो नांगौ धोनस्रि आंनो आलायअरन धोनस्रि नोंखौसो नांगौनो आलायअरन एम'जि हरबाय दे एम'जिया मा होनोथाय आं बारा मिथिलायलाङालै एम'जिनि माबाफोरखौ जोंहा थाइजौ मादा मोनफैदोंलै थाइजौ मादाया सोरमोनथाय खोरोम ब्र'आनोमोन नामाथाय थाइजौ मादाया थेंक इउ थाइजौ मादा नै सफैलायबाय थाइजौ मादाया सफैलायबाय खावब्लानो सिख्लाफोर नायनो फैलायबाय आरोना थाइजौ मादा नोङो दे सिख्लाफोर दङ दे माखासे सिख्लाफोर दङ नायबानो जाबाय थाइजौ मादा दिपालि आब'आ अन दङ जोंहा धोनस्रिया आलायअरन नायनो फै आलायअरन नायनो फै होनना बुंदों आरोना नायनानै लायनांगौनो आरोना नायनानै लायनो होदों आरोना धोनस्रि थाइजौ मादा होनना बुंहरदों जोंहा धोनस्रिया जोंहा रामसियारि अन दङ थाइजौ मादा येस होनना बुंदों I love you 3 धोनस्रि I love you 3 होनना बुंहरबाय धोनस्रि नोंखौ जोंहा खोरोम ब्र'आ मा होनदों मोसाग्राया
आंनि सोलै धोनस्रि मोसाग्राया माबानिसोनोलै खोरोमनिसो मोसाग्राया धोनस्रिया मा होनदों आलायारन I love you 6 मिनि हरबायलै I love you 6 होनहरबाय आरोना थाइजौ मादैया मा होनदों ओइ आंनि सोलै धोनस्रिया सोर सेबाय थादों सोर सेबाय थादों होनदों थाइजौ मादैया सेलायलायबाय थानोसै नामा जोंहा धोनस्रिया मा होनदों खोरोम हरगोन दे होनना बुंदों खोरोम र' टेनसन खालामनाङा दे हरगोन नो जोंहा धोनस्रिया हरगोन दे धोनस्रिया हरगोन होनना बुंदों जोंहा एमारागै मोजां जाथ'नोसै एमारागै मोजां जाथ'नोसै होनना बुंहरो खुलुमबाय उज्जवल जी आया है थैंक यू सो मच उज्जवल जी मेरे लाइफ में ज्वाइन होने के लिए कैसे है आप बताओ खबर सबर लाइक डन नमस्कार थैंक यू लाइक डन देने के लिए जोंहा खोरोम ब्रह्म होनदों मा खोमोन थाना दोन हमथाना दोन धोनस्रि ना मा होनदोंथाय हमथाना दोनसो लिरदोंमोनदांलै जोंहा खोरोमग्र'आ ना जो उज्जवल जी क्या बोला न्यू कम उज्जवल जी का साथ न्यू कम बोल रहे उज्जवल जी ने कौन है न्यू है कौन नया है उज्जवल जी का साथ फ्रेंड हो जाओ हाँ दोस्तों न्यू कम बोल रहा है न्यू कम जोंहा धोनस्रिया मा होनदों थाइजौ मादा दे आइडिफोर हरदो अनोब्ला जोंहा धोनस्रिनो माबा आइडि नांगौनोलै थाइजौ मादा हरना हो अनलायदो गावजों गाव अनलायनांगौ बयबो जोंहा एमारा मा होनदों थेंक इउ आब' होनना बुंहरदों आरोना जोंहा मोसाहारिया अन दङ थाइजौ मादाया आंखौबा गोसो थोआ नों धोनस्रि थाइजौ मादाया होनहरदोंलै धोनस्रि आंखौबा गोसो थोआ होननानै एमार वेलकाम आगै होनना बुंहरदों जोंहा दिपर आब'आ जोंहा खोरोम रामसियारिया आंबो सिख्ला दै आंबो सिख्ला दे खोरोमाबो जोंहा सिख्लासोनोलै सिख्ला दे होनना बुंहरदों जोंहा आंबो सिख्ला दे होनना बुंहरबाय एमजिआव मिनिहरबाय नामा खोरोमग्र' थाइजौ मादा आइडि हर दार्लिं दार्लिंआनो जालायबाय जोंहा नै धोनस्रिनि थाइजौ मादाया माबा नांगौनो आइडि नांगौनो हरना हो दंब्ला जोंहा एमारा मा होनदों आब' होनना बुंहरदों धोनस्रिया मिनिहरबाय थाइजौ मादाया आंखौबा लाया नों थाइजौ फिथाइ सिङाव थाग्राखायनो लाया नोङो दोनदोलै थाइजौ मादा आलायहरना आंनिसो धोनस्रिया थाइजौ मादा गेजेराव सिंखावनाय साला गेजेराव सेवख्ल'नाय साला होनना बुंहरबायलै थाइजौ मादा आलायहरनाबो जि मा होनो जोंहा धोनस्रिया मा होनदों थाइजौ मादाया गोथावसो थाइजौ मादाया गोथावसोथ' आरो थाइजौ मादाखौ फोरानना जानांगौ होनबा बिराद गोथाव जायोलै धोनस्रि सिगां जोङो फोरान जायोमोन अखुमसेयाव गारदावना दोननानै जारलासो उन्दै समाव थाइजौ मादाया मा होनदों थावा नालाय बेखायनो गोसो थोआ मादाखौ गारना गालाङो थावा नालाय गारना गालाङोथ' आरो मादाखौ थाइजौखौ मोदोमखौ जानानै मादाखौ गारनासो गालाङोना जोङो माबायाव एमजि हरदों धोनस्रिया अन दङ जोंहा मोसाहारि अन जोंहा रानदिसर अफिसियेल आया है जोंहा रन्डेस्वर अफिसियेल फैदों थेंक इउ भेरि माच थेंक इउ स' माच आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय माबोरै खबर सबर रन्डेस्वर दाबो आंनि चेनेला दावगायाखै लोगोफोर अननानै सापर्ट होदो जोंहा रन्डेस्वर जोंहा सापर्ट खालामलाय आरोना बयबो सापर्ट खालामलाय जोंहा दावगानो हायाखैनो रन्डेस्वरा सापर्ट खालामना हो दे बयबो
रन्देसर नोंबो सापर्ट खालामना हो सोरखौबा माने बेग हरफिनगोन आरोना बयबो बेग हरलायो बेग हरलायना होगोन जोंहा खोरोमा मा होनदों दे बाय दिगन ब्र अके खोरोम ब्र दे नोंहा एग्जाम दंब्ला दे लेखा नायदो जोंहा एग्जामखौ मोजां होलै खोरोम ब्र एग्जाम जोब्बाथाय नायबाय थानो हागोन मबाइलखौ ना थाइजौ मादा खौसो जायो थाइजौ मादाखौसो जायोनोलै जोंहा धोनस्रिया थाइजौ मादाखौसो जायोनो जोंहा खोरोम ब्र'आ आं दसे बिजाब नायनोसै अके खोरोम ब्र बिजाब नाय गाबोन एग्जाम दङ फेल जाबा नङाबा जारला जालायगोन ना जोंहा धोनस्रिया मा होनदों खोरोम फंबाय दे मोजां हो मोजां होनांगौनो जोंहा एमारा मा होनदों खोरोम आंनिखौबो खालामना हो दे माबा एमारनिखौबो खालामना होनांगौनो आरोना खोरोम सम मोनबाथाय खालामना हो एमारनिखौ दिपालियाबो अन दङ जोंहा खोरोमा मा होनदों बाय गाइस अके बाय जोंहा खोरोम ब्र लाइक डान थेंक इउ सो माच खोरोम ब्र थेंक इउ सो माच लाइक डान होनायनि थाखाय जोंहा एमारा मा होनदों नोंनिखौबो खालाम हरगासिनो आं ब्लु होनबावनो ब्लु होनांगौ ना ब्लु होन दे मिस एमार ब्लु होना होबाय दे आं जोंहा थाइजौ मादाया मा होनदों बिराद दुखु मोनबायलां आंखौ मानो गोसो थोआब्रा मानो गोसो थोआ थाइजौ मादाखौ गोसो थो थाइजौ मादाया गोथावथ' थाइजौ मादायाबो जानो थाइजौ जानानै हाथाय फैबाथाय मादाखौ जाना होबाथाय थाइजौ हाथाय फैगाबावोसो मोजांसो थाइजौ मादा गाज्रि नङा दे जोंहा एमआर आकाश प्र गेमार आया है पहले भी आया था एमआर ने दीपाली को पूछा था ना दीपाली दीदी को हेलो दीपाली जी कैसे हो आप मिस यार अच्छा मिस कर रही ना एमआर ठीक है इधर में है दीपाली दीदी है बात कर लो हेन्सया मा होनदों थाइजौ मादा दे अनदो आंनिखौबो जोंहा थाइजौ मादाया सोरमोनथाय थाइजौ मादाया माबासो दांलै आइदिसो बायदि मोनदों आङो सोरमोनथाय बावबायसो आं थाइजौ मादाखौ थाइजौ मादाया मा होनदों बहानि खिन्थादो दे बहानि खोन्थाहरदो दे बयबो थाइजौ मादाया सोंहरदों बहानि होननानै जोंहा धोनस्रिया सापर्ट खालामदो होनना बुंदों सापर्ट खालामलाय दे बयबो सापर्ट खालामलाय सोर लोगो गैलाया लोगो खालामलाय आरोना लोगो खालामलायनांगौ बयबो लोगो खालामलाय दे जोंहा दिपालियाबो मा होनदों प्र हाय बोल रहा है आपको जोंहा धोनस्रिया थाइजौ मादा नोङो बहानि थाइजौ मादा नोङो बहानिनो सोंहरदों आं खालामखानायसो आंनि 90% थांदोंलै आंनि जाम्बिसना थाइजौ मादाया खालामखानायसोनोलै धोनस्रि खालामखानायसोनो जोंहा एमारा ब्र ब्लु होलाय दसे ब्लु होबायमोनलै आङो एमार दे ब्लु होखानायसै दे एमार ब्र ब्लु होबाय दे आङो थाइजौ मादाया आंखौ सिनायासै नों होनना बुंदों आरोना सिनायासैथ' आरो आङो थाइजौ मादा नोंखौ थाइजौ आइदि हर होनना बुंदों आरो धोनस्रि काछारिया जोंहा एमआर ने क्या बोला दीपाली तुम ना मुझे रिक्वेस्ट नहीं बजा फेसबुक पे रिक्वेस्ट नहीं भेजा फेसबुक पे अच्छा एमआर को रिक्वेस्ट नहीं भेजा बोल रहा है दीपाली आप भेज दो कोई बात नहीं है जोंहा थाइजौ मादाया मा होनदों खालामखानायसो धोनस्रि सना थाइजौ मादाया खालामखानायसोनोलै धोनस्रि थाइजौ आइदिसो नांगौ आंनो आइदिसो नांगौनो धोनस्रिनो आइदिसो नांगौनोलै आइदिजों होना होनांगौनो थाइजौ मादा
एमआर ने क्या बोला, दीपाली जी बोलो, दीपाली जी बोलने के लिए बोल रहा है, दीपाली जी, एमआर ने दीपाली जी बोल रहा है। दीपाली आबो सोरमोनलाय इयो एमआरआ बिखुंगुरसो नङाथ'। जोंहा ट्रेन्सलेटआ मा होनदों, दीपाली मा सिरि, दीपाली आब' मा सिरि होनदों, उन्दुनो ओंखारबायदांलै दीपाली आब'आ, मेंदों एसे हाजिरा मावनानै। अ दे होनना बुंबाय। खोरोम थांबायसो खोमा, औ खोरोमा थांबायसो खोमालै एमआर, बियो एगजाम दंनो गाबोन, बे थांबायसो नामाथाय। जोंहा आलायरना मा होनदों, आंखौसो थाइजौ मादा नोङो आरो सेबावबायसो नोङो लाजाला गोखासो थाइजौ मादा नोङो आरो सेबावबायसो नोङो जारलालै। जोंहा ट्रेन्सलेटआ मा होनदों, आलायरन मिनिहरबाय, आलायरन होननानै थाइजौ मादाया, आलायरन माथो नोंना आलु बस्ताया गिजिसोनो आलु बस्ताया गिजिसोनोथ' आरो। मोसाहारिया मा होनदों, ब्लु बोखारदो, औ ब्लु बोखारना होन दै मोसाहारि। जोंहा दावहारु ब्र' ओंखारथ'नोसै नामा? जोंहा एमआरआ मा होनदों, थाइजौ मादा रेडि जाखादो, आंजों सानैजों खालामलायनोसै। औ थाइजौ मादा नै जोंहा एमआरजों खालामलायनांगौलै, एमआरजों खालामलाय आरोना थाइजौ मादा, खालामलाय बयबो खालामलाय। जोंहा अनसाय स्टेटास बड' मोनफैदों, थेंकिउ अनसाय स्टेटास, आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। जिलेले खावब्लाम नै मा जिलेले मा साला ले लाला खावब्ला नै जारलालै अनसाय स्टेटासा मा हरो फरायलायनो रोङासैलै आङो। थेंक इउ स' माच दै अनसाय। मोसाहारिया जोंहा अन दङ। रान्देस्वर अफिसियेला मोजां आदा, खबरा मोजां ना? दे मा ओंख्रि जाखो खोन्थाहर दे रान्देस्वर अफिसियेल। जोंहा ट्रेन्सलेटआ मा होनदों, आलायरन थाइजौ मादा दिगान गासैबो थाथ', आं दासो माम जाहांदों। धोनस्रि दासो माम जाहांदों आरो ना, दे जाना ला दे, जाना लाग्रो। थाइजौ मादाया मा होनदों, अनसाय गेस सिलिन्डार सिखाव दासो फैदों नों सुवाथा होखाबायलै जोंहा थाइजौ मादाया, जारलासो। जोंहा धोनस्रिया मा होनदों, ओंखाम जाग्रोनो दै, आंखौ ओंखाम जाग्रोना ला दे धोनस्रि, ओंखाम जाग्रोना ला। जोंहा एमआर ने क्या बोला, मिस यू यार दीपाली, मिस कर रहा है आपको दीपाली जी, क्या कहा है एमआर ने मिस कर रहा है। आलायरना औ धोनस्रि आंनि मावजि होनना बुंहरदों। एमआरआ मा होनदों, ओइ थाइजौ मादा माथो चेनेल गैया नामा? थाइजौ मादाया जोंहा आइडिसो बायदि मोनदोंलै आङो एमआर, थाइजौ मादाया आइडिसो बायदि मोनदों। जोंहा धोनस्रिया मा होनदों, ओंखारथ'बाय दिगान, अके धोनस्रि ओंखारथ'दो दे, ओंखाम जाना लाग्रोदो दे। जोंहा थाइजौ मादाया मा होनदों, दं एमआर दंनो, एमआर दंनोलै थाइजौ मादाना आइडि दंनो आरोना, माबा दंनो, चेनेल दंनो। माथो भिडिअबो नुवाखै साबबो नुवाखै आं भिडिअबो नुवाखै साबबो नुवाखै नो एमआरआ जोंहा थाइजौ मादा। थाइजौ मादाया मा होनदों, बे आंनि अरिजिनेल आइडि नङा, बेयो अरिजिनेल आइडि नङानोलै थाइजौ मादाया, जोंहा सापर आइडिसो इयो। बहानि नों होनना बुंदों आरोना, सोरखौ सोंखोथाय थाइजौ मादा नोङो, सोरखौ सोंखो? एमआरआ न' साबसक्राइबार न' भिडिअसो नुदों आं, र' होमबाबो खालाम हरनि दै थाइजौ मादा। खालामनाङा आरोना एमआर, खालामनाङा, बे गैयियावलाय मानो खालामनाङा ओरैनो बेखारनो।
गोमालांफिनखागोन इयो जोंहा थाइजौ मादाना बेलेग चेनेल दं आरो ना मेन चेनेल बेलेग दङ मेन चेनेलजों फैना हो थाइजौ मादा होमबा खालामनो हागोन जोंहा रन्डेस्वर अफिसियेला मा होनदों आंबो बानायगोन नोंसिनि चेनेलखौ लोगोफोर जोंहा रन्डेस्वराबो बानायगोननो आरोना सापर्ट खालामगोननो बेखौबो सापर्ट खालामना हो बयबो सापर्ट खालामलायखायो दे इयाव रन्डेस्वर बयबो सापर्ट खालामलायखायो दे बयबो नोंबो थां बिसोरबो फैगोन आरोना बेफोरबायदि सोरनावबा थाङोबा ब्लु होना होनि आङो डाइरेक्ट चेनेलाव थांनो हागोन जोंहा आलायरना गोदान बायनो मोनथ'वाखै थाइजौ मादा बायसिगोन आंबो गोदान जब मोननायनि गोदान सेलारिजों गोदान जब मोननायनि गोदान सेलारिजों बायगोन आरोना आलु बस्थाखौ जारलालै आलुरनाबो बेमारा मा होनदों एखायनोथ' नुवाखै होनना बुंदों आरोना एखायनोथ' नुवाखै एमारा होनना बुंदों थाइजौ मादा फैगासिनो आं फैगासिनो थाइजौ मादाया मेनजों फैगोन आरोना एमारा मा होनदों दे बेजों आंखौ खालाम हरखादो बेजों खालाम हरखानांगौनो थाइजौ मादा बेजों खालामना होखादो आरोना एमारनो जोंहा एमारनावबो आइडि दं नामाथाय एमार नोंनावबो आइडि दं नामा एमार खोन्थाहर दे जोंहा जेबिया मा होनदों जेबि ब्लग मोनफैदो जोंहा थेंक इउ स माच जेबि ब्लग जोंहा हेल' लोगोफोर होनना बुंदों जोंहाय जेबियानोमोन नामाब्रा थाइजौ मादाया जोंहा जेबि ब्लगआ बड'लेण्डआ मा होनदों सापर्ट खालामना होदो सापर्ट खालामना होदो दे जेबि ब्लगखौबो थेंक इउ स माच जेबि ब्लग आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय खबर सबर माबोरै खोन्थाहर दे सोर लाइक होआखै दे लाइक मोनसे होना हो दे रन्डेस्वर लाइक होआखैबा लाइक होना हो दे मोनसे जोंहा जेबि ब्लग जोंहा लाइक होनांगौलै मोनसे लाइकआ बारायथाराखै माथो मोनसे लाइक होना हो लोगोफोर गाइसमोन प्लिज मोजां खबरा मोजाङानो आरोना मोजाङानो जानांगौ दे खबरफ्रा जोंहा सोरबा लाइकखौनो लाफिनबायसो माथो उल्थानो लाइकखौनो लाफिनबायसो माथो सोरबा जारलालै जोंहा आलायरना मोनदों आं दसे उनाव फैफिनगासिनो धोनस्रि फैबासो फैनोसै आं धोनस्रि फैबासो फैनोसै आरोना धोनस्रिया ओंखाम जाहैदोंनो आलायरन धोनस्रिया ओंखाम जाहैदों आरोना उन्दुनोसै नामा जोंना जे ब्लग बड'लेण्डआ मा होनदों मिस्टार सापर्ट एमार सापर्ट खालामदो जोंहा एमार सापर्ट खालामनांगोन दै जों जेबिखौबो जेबियाबो खालामना होगोन आरोना दे खालामलाय बयबो दाउ बेदरसोमोननो जोंहा रन्डेस्वरनिया बाव गोथावआनो दे दाउ बेदरबावसो गोथाव दे रन्डेस्वर जोंना जेबि ब्लगआ मा होनदों एमार सापर्ट खालामदो एमार सापर्ट खालामलायना हो दे लाइक होआखैबा लाइक होना हो दे मोनसे गाइसमोन प्लिज सापर्ट एक लाइक कर दो यार जोंहा नै तुलुमनि मोनफैदों थेंक इउ तुलुमनि थेंक इउ स माच मालै सार होनना बुंदों मोजाङानो मेम मोजाङानो नोंनालाय माब्रै तुलुमनि आलायरना धोनस्रिखौसो नेनोसै आं बे फैबासो आंबो फैनोसै दे नेदो दे होमबा धोनस्रिखौसो नेनोसै आरोना मिनिहरबाय आलायरना दतमा बय एस सल्ल' राइडार वाव थेंक इउ स माच आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय दतमा बय एस सल्ल' राइडार खबर सबर माबोरै खोन्थाहरदो दे खबर सबर माबोरै मा ओंख्रि जाना फैखो खोन्थादो हेल' आलु बस्थाफोर वाव हेल' आलु बस्थाफोरसो होनहरखाबायलै जोंहा माबाया दतमाया
जोंहा दतमायानो खोमालै थाइजौ मादाया दतमायानो बायदि मोनदां। दे लाइक मोनसे होना दे गाइसमोन, लाइक मोनसे होना दे। जोंहा तुलुंनिया मा होनदों, मा ओंख्रि जानाय सार? ओंख्रिया माबासोलै, कबि, आलु, बिलाहि ओमफ्राय मटरमोन। नोंसालाय मा ओंख्रि तुलुंमोननि मेम? मा गाज्रिलै, गाबहरबायसोलै जोंहा तुलुंमोननिया 600निफ्राय बारायनो हाला आं। 600निफ्राय बारायनो हाला, लासै बारायगोन तुलुंमोननि, लासै बारायगोन। आंनाथ' नोंनिस्राय गाहायावसोबाव आंना तुलुंमोननि। जोंहा दतमा बयआ मा होनदों, हेलौ टुनटुलि होनना बुंहरदों। टुनटुलि होनना बुंदों। जोंहा एसबि सर मोनफैदों, एसबि सर सिएस। थेंक इउ स' माच एसबि, आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय लाइक डान। थेंक इउ स' माच लाइक डान होनायनि थाखाय। खबर सबर माबोरैलै एसबि? मा ओंख्रि जाबोखो दे खोन्थादो दे। जोंहा तुलुंमोननिया मा होनदों, दतमा जि मोसाहरदोंसो नामा जोंहा तुलुंमोननिया। आलु किलुसो सार, आलु किलुसो आरोना ओंख्रिया। दे गोथावआनो दे तुलुंमोननि आलु किलुबाबो। दतमा बयआ मा होनदों जोंहा, आंनि महरा गोजा। नोंनि महरा गोजा होनना बुंहरदों आरोना। मेथाइ खनहरदों नामा जोंहा। हिमालय गाइस मोनफैदोंलै, थेंक इउ स' माच हिमालया फंबाय, आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय। माबोरै खबर सबर हिमालया? हेलौ लाइक डान, थेंक इउ हिमालया, थेंक इउ हिमालय फंबाय। र' आं नोंजों कलाव रायज्लायनो मोनाखै दे, समखौनो मोनाखै, र' रायज्लायगोन आं। कल हरगोन दे आङो सानसे हिमालय नोंनो। तुलुंमोननिया, नोंसोर आंखौ बारलांनोसै होनना बुंदों। मानो बारनो तुलुंमोननि, बारा दे नोंखौ बारा दे, आं बारा दे तुलुंमोननि नोंखौ। आं बारा, आं नोंनिख्रुइ बिराद गाहायावखा, आं नोंखौ बारा दे। जोंहा हिमालय फंबाय मा होनदों, दतमा बय एस सल' राइडार सापर्ट। हिमालय गाइसखौ सापर्ट खालामना होनांगौलै जोंहा दतमा बय। जोंहा एसबिआ गाबबायसोलै, मानो गाबखोथाय एसबि? मानो गाबखो? जोंहा दतमा बयआ मा होनदों, आंनिखौबा रावबो खालामा बाल गोजासो। दतमा बयनिखौ रावबो खालामानोलै, खालामना हो बयबो अनलायलाय आरोना बयबो। जोंहा एसबि सर्टआ मा होनदों, गाज्रिसो आंना दहायनिफ्राय। आयौ मानो गाज्रि जाखोलै एसबि? मानो गाज्रि जाखो? माथो बिराद इन्टारेस्टिं थायोमोनलै नों मानसिया, दालाय मानो दुखु जाखो? जोंहा तुलुंमोननिया मा होनदों, टुनटुलि टुलुमुलु मा एसे मोजां, मानो नोंसोर आंखौ जंखायनो मानो आंखौ जंखायनो? नामानो नोंना तुलुमनि, नोंना नामानो बिराद जाबायना। सोर मा होनो, तुलुमुनि तुलुमुलु माबा माबि होनलायलाङो। जोंहा दतमा बयआ मा होनदों, मोनथाम गाहाम आइडिजों खालामना हरबाय, खालामफिना होनना बुंदों आरोना। मोनथाम गाहाम आइडिजों खालामना हरबायनो, खालामफिना होनना बुंदों आरोना जोंहा दतमा बयआ। दतमा बयआ जोंहा माबायानो नामालै, दतमा बय खोरोमानो नामा नोंलाय? जोंना एसबिआ मा होनदों, आंनिखौ सापर्ट खालामनाय दंना गैया दिगान? आंना सापर्ट खालामखानायलै एसबि, सिगांनो खालामखानाय, गोदोनो सापर्ट खालामखानाय आं नोंखौ। गोदोनो सापर्ट खालामखानाय, आंखौसो खालामाखैमोनदां। आं नोंखौ बेलेगनि लाइफआव आं नोंखौ माबा चेक खालामनो होबाय थायो, गावहा खालामथारा। फाल्थुसो खालामहरबाय थायो। जोंहा तुलुमनिया मा होनदों, ओइ दिगोन नों महानि? तुलुमनि दासो सोंनो सम मोनदोंना आंखौ नोङो? सिगांनिफ्रायनो खोन्थागासिनो आङो। आं सनितपुरनि, तुलुमनि सनितपुर डिस्ट्रिक्टनिसो। रन्देस्वर अफिसियेला मा होनदों, माबोरै दं लोगोफोर होनना सोंहरदों जोंहा रन्देस्वरा। खोन्थाहर दे माबोरै दङ। जोंहा दतमाया मा होनदों, टुनटुलि मा ओंख्रि? टुनटुलि
गावदां होनना बुंहरदों मा ओंख्रिनो जोंहा जोंहा एपिसडआ मा होनदों खोन्थाजायालै खोन्थाजाया आरोना दे खोन्थाजायाबा खोन्थानो हादे एपिसड खोन्थाजायाबा खोन्थानो हादे जेबो नङा खोन्थाजायोबा सेयार खालामनो हायो आरोना लोगोफोरनो ना हिमालय फंबाया मा होनदों रेन्डेसर अफिसियेल सापर्ट सापर्ट खालामलायना हो दे रेन्डेसर नोंबो सापर्ट मोनगोन दे बेग हरगोन इसोरो नोंनोबो खालामलाय नोंबो खालामलाय बेबो खालामगोन बेफोरबायदि आरोना इन्टारेस्ट जागोन ना जोंहा दतमा बयस राइडार खालामबाय ब्र जोंहा हिमालय फंबाया खालामबाय दै दतमा बय नोंखौ खालामलायबानो जाबाय खालामना होबाय ने जोंहा दतमा बया मा होनदों हिमालया खालामबाय होनना बुंदों माथो माबाया दतमाया खालामबायनो जोंना एसबिआ मा होनदों ओहो खालामसै मा ओहो खालामसै होनखोलै जोंहा एसबिसद ओहो खालामसै आं नोंनो दहायो माखासे हरदोंना एसबि आं नोंनो हरबावगोन र' समखौनो मोनाखैलै समखौनो मोनला मा जाखोथाय जोंहा एसबिआ मा होनदों खालामबाय गाबहरबाय मा खालामबायबो होनबाय ओहो खालामसै मा होननानै मा गाबलाबायखो नोंलाय एसबि आंसो दुखु नांफालाबायबाय नोंजोंनो जारलासो जोंहा हिमालय फंबाया मा होनदों दतमा बय एस सल्ल' राइडार आं 15 आइडि दं ब्र जोंहा हिमालयनाव 15 आइडि दंनो दतमा बय सापर्ट खालामलायोबा सापर्ट खालामलाय आरोना सापर्ट खालामलायनांगौ बयबो दतमा बय नोंनावथ' आइडि दंखायो खोमा दा जोंहा दावहारु ब्र'आ मोनफैफिनबाय आरोना हाय एसबि होनना बुंहरदों एसबि नोंखौ हाय होनहरदों जोंहा एसबिआ मा होनदों बे इउटुबाव लाय बोरै खोन्थानांगौ बे इउटुबावलाय बोरै खोन्थानांगौथ' आरो एसबि दे खोन्थाथाव जायोबा खोन्थानो हायो खोन्थाथाव जायोबा खोन्थाजायो आरोना एसे एनैया जेबो नङा खोन्थाजायाबा खोन्थानो हादे खोन्थाथाव जायाबा जोंहा दतमाया मा होनदों आइ एम कामिं फैगासिनो जोंहा दतमाया फैगासिनो आरोना थाइजौ मादा आइ एम बेक अके नै थाइजौ मादाया आइ एम बेक नो फैबाय जोंहा दावहारु ब्र'आ मा होनदों आं गसकाथा बाय नै आइडि खाम आं गसकाटा बाय नै आइडि खाम गसकाटा बाय टु आइडि खाम दावहारु ब्र मा लिरना हरखोलै दावहारु ब्र गसकाटा बाय टु आइडि खाम जोंहा एसबिआ मा होनदों खोन्थाजाया खोन्थाजाया दे एसबि जेबो नङा दे एसबि मा ओंख्रि जानायमोनलै एसबि खोन्थायासै माथो ना नोंनि ओंख्रिखौ ना खोन्थाबायसोमोन नामा धोनस्रिया जोंहा मोनफैफिनबाय नै ओंखाम जानानै आं फैफिनबाय दे नै जोंहा धोनस्रिया मोनफैफिनबायलै मा ओंख्रिमोनलै धोनस्रि थाइजौ मादा आंनि सनाया फैफिनलायबाय नोंना सनाया फैफिनलायबायलै थाइजौ मादा गोदानफ्रा सापर्ट खालामदो अनोब्ला जोंहा धोनस्रिखौबो सापर्ट खालामना हो धोनस्रियाबो बेग हरफिनगोन आरोना सोर गोदान दंलायो सोर सापर्ट गैलायलाया सापर्ट खालामलाय दे सापर्ट खालामलायबा थाब देरलांगोन चेनेलफोरा जोंहा प्रदिपा मा होनदों आं उन्दुनोसै लाइक होना थांसै अके ब्र अके प्रदिप ब्र दा उन्दुनायनि समबो जाखाबाय आरोना दे उन्दुदो जोंहा सानाव डिउटिफोर थायो सोरनाबा खामानि थायो गोबांनो दे प्रदिप ब्र दे उन्दुनोसैबा जेबो नङा उन्दुदो दे जोंहा थाइजौ मादाया मा होनदों साल्लाखौ होनना बुंदों साल्लाखौ धोनस्रिया मा होनखो माबा हरदोलै जोंहा मा हरदोलै एमजिनिखौ आं बारा मिथिलाय लाङालै जोंहा ढोला ब्लॉग आया है थैंक यू सो मच मेरी लाइफ में देने निकले ढोला जी कैसा है खबर सबर बताओ खाना खुना खा के आया है क्या बताओ हाय हेलो ढोला जोंहा दावहारुआ मा होनदों दतमा आं
गसकाटानि दतमा गसकाटानिनो जोंहा दावहारु ब्र'आ दतमा गसकाटानि आरोना डोलाजी ने क्या बोला कैसे हो मैं बड़े हो डोलाजी आप बताओ कैसा है खाना खुना खा के आया है क्या बताओ सानसेया मा होनदों दालि ना फ्राय दिगोन गोथावानो ना सानसे गोथाव दे जोबोर गोथाव दालि ना फ्राय जोंहा एसबिया मा होनदों ओहो खोन्थायाखै मैथा बांगाल बयलारसो दिगन वाव मैथा बांगालजों बयलारबो बिराद गोथाव जायोलै ना एसबि जाखांबाय आं सिगां मैथा बांगालजों बयलार बिराद गोथाव जायो आरोना जोंहा थाइजौ मादाया मा होनदों आंनि सना दानस्रि सना होनहरदों आरोना जोंहा दानस्रिया एम'जि हरदोलै जोंहा थाइजौ मादाया मा होनदों गोथाव खुदुं हरबायलां खुदुं हरदोंसो आरोना नोङो थाइजौ मादा खुदुं हरदोंसो आरोना इखौ ओमखौ गोथाव खुदुं हरबायलां होनना बुंदों जोंहा धोनस्रिया मा होनदों दे अनना सापर्ट खालामदो दे आंखौबो जोंहा धोनस्रिखौबो अननानै सापर्ट खालामना होदो दे बयबो सापर्ट खालामलायदो दे बयबो सोर सोरनाव आइडि दङ सोर सोरनाव मा दङ सापर्ट खालामलाय बयबो लोगोफोर ब्लु नांगौ ब्लु बिना ला बयबो आं होना होगोन दे थाइजौ मादाया मा होनदों आंनि सना आं लायसै सना लायनोसैनो आरोना जोंहा थाइजौ मादाया एसबिया मा होनदों जोंहा थाब फराय दिगान थाब फरायनो थाब फरायनो एसे स्पिड फरायना होनोसै दे एसबि आङो डोलाजी ने क्या बोला नहीं खाया है अच्छा खाना नहीं खाया ना डोलाजी ठीक है कोई नया है तो फ्रेंड कर लो डोलाजी या में कोई नया है तो 10 कर लो सपोर्ट कर लो और लाइक नहीं दिया तो एक लाइक कर दो प्लीज सभी गाइस लोग कौन लाइक नहीं दिया है एक लाइक कर दो थाइजौ मादा 2025 नायनो फै 2025 नायहैनांगौनो धोनस्रिखौ थाइजौ मादा होनना बुंदों आरोना एसबि फरायनो र' एसबि अके नायगोन सना नों राजिब्ला वाव एसबि काम जोंहा दावहारु ब्र'आ एसबि काम होनना बुंदों धोनस्रिया 2025 नायनो सोर फैयो बिनाव थांसै थाइजौ मादा जायनो फैयो इनावनो थांगोन आरोना जोंहा धोनस्रिया जायनो नायनो फैगोन बेजों थांगोन माने थाइजौ मादाया मा होनदों जोंहा ओइ धोनस्रि सना आंखौ सिनायमाराखै नामा होनना सोंहरदों धोनस्रिया मा होनदों थाइजौ मादा मिनिहरदों जोंहा राजु आदाया फैफिनदों जोंहा थेंकिउ स माच राजु आदा जोंहा दाबो दं नामालै भाइ दाबो दंलै आदा र' खैथा जाखोथाय बारा गोबाव थाला दे एसे दसे थाबावनोसै जोंहा एसबिया मा होनदों दावहारु दंखायो ना नों आंजों दावहारु दंखायो नामा होनना सोंदों जोंहा एसबिया जोंहा धोनस्रिया मा होनदों राजु गुमै जोंहा राजु गुमै मोनफैदोंलै ना धोनस्रि जोंहा राजु आदाया मा होनदों धोनस्रि बिबोनां सना थाइजौ मादाया मा होनदों हेल' राजु दा आलु बस्थाखौ गानना फैदोंना फैयाखै आलु बस्था गानना फैदोंना फैयाखैलै थाइजौ मादाया सोंहरदों जारलालै थाइजौ मादाना जोंहा धोनस्रिया मा होनदों राजु गुमै हाय जोंहा दावहारु ब्र'आ मा होनदों नंगौ नामा एसबि सना होनना बुंहरदों राजु आदाया मा होनदों धोनस्रि बिबोनां सना हेल' होनना बुंहरबावदों एसबिया होनना बुंहरदों धोनस्रिया राजु गुमै रावबो अना आंखौ सापर्ट खालामा धोनस्रि नोंखौ रावबो सापर्ट खालामाखैना दे सापर्ट खालामलायना हो दे बयबो सोर लोगो गैलाया धोनस्रिजों दे लोगो खालामना ला बयबो सबबो दंखाजोबलायदांलै गासैबो सिनायलायखाजोबनायसो ना आंनियाव गोदानानो फैयालै बारा आंनि लाइफआव गोदान मानसिफोरानो फैया जोंहा राजु आदानावसो फैयो गोदान मानसिफोर राजु आदा मा होनदों थाइजौ मादा मा बुंखोरा होनना बुंदों मा बुंखोरा थाइजौ मादा जोङो सोर सापर्ट खालामाखै लै धोनस्रि बिबोनां सनाखौ सोर सापर्ट खालामाखै
धोनस्रिखौ सोर सोर सापर्ट खालामाखैनो बाय दिगान गुड नाइट अके एसबि थांसै नामा नोङो दे उन्दुनो ओंखारबायबा थांदो दे जेबो नङा एसबि सर जोंहा रनदिसो अफिसियेला हिमालय आंबो नोंनि बानायबाय आदसा हिमालय नोंनिखौ बानायबायनो आरोना जोंहा रन्देस्वर अफिसियेला खालामबायनो आरोना हिमालय दे खालामलायना हो जोंहा धोनस्रिया मा होनदों दिगोन नाय आइडि दंबा हरदो धोनस्रि आइडियालाय दं आंनाव दायो लाइभ होगासिनो आङो आरो मबाइल गंसे दङ बे मबाइल गंसेयावबो माबा वाइफाइआ कानेक्ट जाला मा जादोंथाय वाइफाइआनो कानेक्ट जाथ'वाखै कानेक्ट खालामबाबो जायाखै मानो बिदि जाना दंथाय दा ट्राइ खालामना नायगोन आं हरगोन र' धोनस्रि हरगोन लासैनो हरगोन र' बारा बुरजा गैया आरोना एसे दं आंनाव आइडि जोंहा राजुआ दा मा होनदों एसबि र' होनना बुंहरदों धोनस्रिया दिगान आइडि हरदो दंब्ला हरगोन र' धोनस्रि हरगोन दे हरगोन लासैनो मबाइल मोनसेया वाइफाइआनो कानेक्ट जायाखै मानो बिदि जाना दं जोंहा एसबिआ मा होनदों गुड नाइट आदा राजु बाय जोंहा एसबिआ थांसिगोन खोमालै दिपालियाबा मा होनदों आंहा उन्दुलांदोंमोन आदसा दिपालियाबा उन्दुलांदोंमोननो दासो पात्ता मोनफिनबाय आरोना दिपालि आब'आ मुगासे मोनना फैबायानो होनबा जोंहा धोनस्रिया मा होनदों दिपालि बाजै एन्टारटेनमेन्टआ बोरो होनना सोंहरदों धोनस्रिया मा जाखोरा एसबिआ मा जाखोथाय मिथिया थांनोसो नागिरबाय माथो दासो सारि मोनदों आंहा दासो सारि मोनदों दिपालिया अनसाया मा होनदों जोंहा दिपालिया आंखौ 18 बोसोर मोजां मोननानै गारबाय दिनैहाय वाव दिनैहाय गारबाय आरोना अनसाय 18 बोसोरनि मोजां मोनलायनाय वाव मोजाङानोमोनलै अनसाय 18 बोसोरनि मोजां मोनलायनाय गारबाय आरोना खाफाल गाज्रिलै आदा आंहा होनना बुंदों जोंहा गाबहरगासिनोलै एसबिआ माबा खाफाल गाज्रिनो मा जादोंथाय सोंहरलाय एसे धोनस्रि एन्टारटेनमेन्टआ लाइभ फैथ'ला एन्टारटेनमेन्टआ लाइभ फैथ'लानो दिपालि बाजै मा बुंखो अनसाया मा बुंखो होनना बुङो थाइजौ मादाया अनसाय गेस सिलिन्डार सिखाव मा खालामदों एसबि मानो खाफाल गाज्रि जाखो दावहारुवा जोंहा अन दङ जोंहा दिपालियाव अनसाय होनहरदों दावहारु आगै अनसाया सोरलै होनना बुंहरदों जोंहा दावहारु दिपालिया गारबाय आंखौ दिपालिया सुनिया सोरबावोलै ब्लु होदो दे ब्लु लादो बेखौ दे दावहारु ब्र ब्लुखौ बोखारना होनोसै आं दे बोखारबाय दे दावहारु ब्र जोंहा धोनस्रिया मा होनदों दिपालि बाजै हाबायाव लेंहर होनना बुंदों आरोना हाबायाव लेंहरनांगौनो दिपालि आब' अनसाय मिनिहरदों मोखां खोबथेदों माथो गैला दहायनिफ्रायनो गाज्रिसो आदा दहायनिफ्रायनो गाज्रि जाना दंनो जोंहा एसबि सदना एसबि मानो होनना बुंदों जोंहा रन्देस्वर अफिसियेला सोर आंखौ बानायखो लोगोफोर अन्नानै आंखौ सापर्ट होदो आरो आंबो गासैखौबो बानायगोन लोगोफोर होनना बुंदों आरोना रन्देस्वरा सापर्ट खालामलाय जोंहा धोनस्रिया दिपालि आरो अनसाय हाबायाव लेंहरनो दाबाव हाबायाव लेंहरनो दाबावनोलै दिपालि आब' धोनस्रि आगै हेलौ होनहरबाय जोंहा अनसाया मा होनदों सोरबा आंजों थांफानो नामा दिपालिखौ लायनायाव लोगो लादों जोंहा अनसाया सोरबा थांफायोब्लानोलै जोंहा दावहारुफ्रा अन दङ एसबिआ मा होनदों आं मोनथिला वाव आं मोनथिलानोलै एसबिआ हेलौ लोगोफोर होनना बुंलायबाय जोंहा थाइजौ मादाया थाइजौ मादा होनहरलायबाय धोनस्रिया राजुआ मा होनदों एसबिजों जालालै होनसै होनना बुङो एसबिजों जालालैथ' आरो गाज्रि जागासिनोलै ना खबरानो रेन्डेसर आंनाव कमेन्ट हरना दोन आं बेक खालामनानै
हरगोन दे माबा रान्देसर जोंहा दिपालि आब'खौ सापर्ट खालामना होलै इयाव सापर्ट खालामनानै कमेन्ट लिरना दोनहर आरोना इयो बेक खालामहरफिनगोन आरो रान्देसर दे जोंहा धोनस्रिया मा होनदों राजु गुमै मा ओंख्रि राजु आदा मा ओंख्रि जाखो ने जोंहा दिपालि आब'आ मा होनदों अनसाय गाबहरबायसो र' दै फंबाय होनदों जोंहा राजाया दे आदा दे जेबो नङा एसबिया मा होनदों दे होनबा बाय दिगान अके एसबि सर अके थेंक इउ स' माच आंनि लाइफआव सापर्ट होफैनायनि थाखाय दसेब्लाबो ना एसबि दे रोजा रोजा साबायखर आरोना एसबि जोंहा दावहारु ब्र'आ मा होनदों हाय एसबि सना नुलायबाय उन्दुनोसै आरोना एसबि नोङो जोंहा जेट हरदों दे राजा दे अन धोनस्रि बिबोनां सना आलु बिलाहि कफि ना फ्रायसोमोन गोथाव दे राजा दा बरिया जोंहा अनसायआ मा होनदों खाफालानो गाज्रि आंबा गारजानायनि थाखाय गारजानायनि खाफालानो गाज्रिनो आरोना जोंहा अनसाया धोनस्रि बिबोनां नों साहालाय मा ओंख्रि जाखो नोंसालाय मा ओंख्रि जाखो होनना सोंहरदों आरोना धोनस्रि मा ओंख्रि जाखो होननानै राजाया दावहारु एसबिनि खबरा गाज्रिनो बुरखायदो थांनो नागिरबाय दं थांनो नागिरबाय दंथ' आरो एसबिया बुरखायना हो दावहारु ब्र' बुरखायना हो दे एसबि र' होनहरदों जोंहा राजु आदाया एसबि सीमा ब्लॉग सीमा आया है सीमा थैंक यू सो मच मेरी लाइफ में ज्वाइन होने के लिए हेलो नाउंडे हेलो सीमा जी कैसा है खबर सबर कैसा है खाना खुना खा के आया है क्या बताओ जोंहा धोनस्रिया मा होनदों गुमै राजु दालि ना फ्राय दालि ना फ्रायनो धोनस्रिना अनसाय खुलुमहरबाय जोंहा दिपालि आब'आ राजाया मा होनदों धोनस्रि बिबोनां मजा दे होनना बुंदों मजायानो दे ओंख्रिया जोंहा अनसाया मा होनदों सोरबा खावफानो थांनो नामा दिपालिखौ सोरबा खावफानो थांनो नामा होनना बुंदों अनसाया सीमा ने क्या बोला लाइक डन के साथ ओके सीमा जी थैंक यू वेरी मच लाइक डन देने के लिए जोंहा धोनस्रिया मा होनदों दिपालि बाजै मानो गारनाय होनना बुंदों दिपालि बाजै मानो गारनाय होनना बुंदों रेन्डेसरा अफिसियेला मा होनदों आं दिपालि बर'निखौ बानायबाय आंनिखौबो बानायदो कमेन्ट होना दोन दे रेन्डेसर नोङो सापर्ट खालामोब्ला कमेन्ट होना दोन आरोना नोंहा खालामखायो आरोना बयबो बेक खालामखायो बेक खालामहरगोन आरोना कमेन्टखौ नायनानै जोंना सीमा जी ने क्या बोला है कि खबर दिगन ब्रो क्या खबर दिगन ब्रो अच्छा हूँ मैं सीमा जी अच्छा हूँ आप बताओ आप कैसा है मेरा तो अभी बढ़िया है दिपालिया मा होनदों जोंहा धोनस्रि आगै मिनिहरलायबाय एमआर आकाश प्र आया है फिर दिपालि जी आं नोंखौ गोसो थोयो वाव जोंहा बर'सो होबाय माथो एमआरआ दिपालि जी आं नोंखौ गोसो थोयो होननानै बुंहरबाय जोंहा एमआरआ बर'सो दै हिन्दी रायज्लायगासिनोमोन आरोना इयो एमआर हिन्दी रायज्लायगासिनोमोन ना नोङो जोंहा धोनस्रिया मा होनदों रेन्डेसर भिडिअखौ फुल वाच खालामना सापर्ट खालाम आंनिखौ धोनस्रिनिखौ रेन्डेसर सापर्ट खालामनानै फुल वाच खालामनानै कमेन्ट खालामना दोनहर आरोना बेक खालामफिनगोन आरोना एसे बेक खालामना होफिनगोन दिपालि बाजै र' एसेया गाबगोन ना मा होनखो दिपालि बाजै र' सासेया गाबगोन होनना बुंदों आरोना दिपालि आब'आ अफिसियेल आं बेक खालामनानै होगोन गाबोन अफिसियेल गाबोन बेक खालामनानै होगोन आरोना बियो गाबोन बेक खालामना होगोन दै दिपालि आब'आ रेन्डेसर इयो गाबोन बेक खालामना होगोन आरोना दिपालि आब'आ नों टेनसन खालामनाङा खालामखायो आरोना राजाया मा होनदों एसबि बहा थांखोलै होनना बुंदों जोंहा थांबाय खोमालै एसबिया
सीमा जी ने क्या बोला, डिगन ब्रो आप ठीक हो ना? हाँ मैं ठीक हूँ सीमा जी, मैं ठीक हूँ, आप बताओ आप कैसा है? दीपाली mandeng pro lap एमआर प्रो आपको लाभ भेजा है दीपाली ने। दावहारु mandeng जोंहा हाय नानि दीपाली होनना बुंदों। अनसाय mandeng जागोन लिंहरगोन धोनस्रि आं हाबायाव लिंहरगोनलै धोनस्रि। खबर हो दे हाबायाव सोर हाबा जायो खबर होबानो जाबाय आरोना, थांगोन आरोना जोंबो। जोंहा राजादों mandeng सीमा कम फ्रेंड सपोर्ट। अच्छा सीमा जी आपको बुला रहे राजू दाने। दावहारु आरो एसबी बहा खारखो होनना बुंदों जोंहा। दिगन ब्रो भात खाला तुमि खालु खालु सीमा खालु भात खालु मैं जानिसु दे सीमा कौन है एमआर कौन है। एमआर दीपाली जी फेसबुक पे रिक्वेस्ट भेजो ना मुझे। अच्छा फेसबुक में रिक्वेस्ट भेजने के लिए बोल रहा है। अनसाय गोजोन्थों होनना बुंदों बाय खालामदो जिउ दीपाली अन जोंहा माबाया दावहारुआ आं अनसायनिखौ बानायबाय अनसाय नोंनिखौ बानायबायनो आरोना रान्देसर अफिसियेला। दीपालिया प्रो तुम्हारा फेसबुक नाम क्या है? फेसबुक नाम बता दो एमआर बोलो यार दीपाली होनना बुंदों। दं धोनस्रि दंलै धोनस्रि नै जोंहा माबा दावहारुआ। अनसाय मा जाखो जिउ होनना बुंदों। सीमा जी ने क्या बोला, दिगन ब्रो की सब्जी खाली सब्जी आलू बिलाही टमाटर मटर बस इतना ही है, आज निरामिस है सीमा जी। अनसाय स्टेटास मानदों रावबो फैयाबा नोंनो फै बस, रावबो फैयाबा नोंनो फै बस होनना बुंदों आरोना आंना। आं थांगोन दे खबर हो आंनो, आं देनजारसो भिडिअ आं जेरावबो थांनो हायो आरोना, आंनो खबरल' होनांगौ लेंहरबानो जाबाय आं थांखायो आरोना लेंहरबानो। जोंहा धोनस्रिया मा होनदों, दावहारु खारबाय माथो नोंना एक्ट्रिसा एक्ट्रिसा खारबायनो दावहारु ब्रो ना। ओके राजू ब्रो होनना बुंबाय जोंहा सीमा ब्लग ने। एमआर ने क्या बोला, कब बाजे दीपाली रिक्वेस्ट कब भेजेगा दीपाली रिक्वेस्ट कब भेजेगा बोल रहा है। नोंसोर गासैबो आंखौ एन्टारानि लाइभआव रावबो फैया। नोंसोर गासैबो आंखौ अनथारा आंनि लाइभआव रावबो फैया होनना बुंदों। दीपाली आब'नि लाइभआवबो थांनांगौलै बयबो थां दीपाली आब'नावबो अनलायलायनांगौ आरोना बयबो थांलायलायना होनांगौ। जोंहा दावहारुआ मा होनदों, गैला खारबाय धोनस्रि धोनस्रि खारबायनोलै दावहारु होनना बुंदों धोनस्रिया। जोंहा एमआर मा होनदों, आबि बाजो ठीक है दीपाली जी, अभी भेजो ठीक है दीपाली जी होनना बुंदों। अभी भेजने के लिए बोल रहा है प्रो, कल भेजेगा बोल रहा है प्रो। हाँ सीमा ने क्या बोला, दिगन ब्रो मैं लाइक दिलू। अच्छा लाइक दिले ना, थैंक यू सो मच। हाँ सीमा थैंक यू सो मच। प्रो नाम बताओ। अच्छा नाम बताने के लिए बोल रहा है प्रो, आपका नाम बता दो। बलंगर आकाश भाई बल्टा बलंगर आकाश भाई बल्टा। मैंने क्या बोला, अभी सर्च करो फेसबुक पे। अच्छा फेसबुक पे अभी सर्च करने के लिए बोला। दीपाली ऑन दावहारु ऑन। सीमा जी ने क्या बोला, दीपाली की खबर तुम्हार, दीपाली की खबर तुम्हार। दीपाली अब mandeng official ओके ना बुंदों ना। सीमा जी ने क्या बोला, दिगन ब्रो तुम्ही भाले आसे ने। मैं भाले आसु दे सीमा ब्लॉग मैं भाले आसु, आपनी केनेको आसे को। यहाँ एमआर ने क्या बोला, देखा नामा दीपाली जी, देखा नाम दीपाली जी नाम देखा है क्या बोल रहा है। यहाँ सीमा ने क्या बोला, हाय दावहारु आपको हाय बोल रही सीमा ने। गैला धोनस्रि आं सोरखौ लाबाव नांगौ जाखो। दावहारु ब्रो सोरखौ लाबाव नांगौ जाखो ना खारबायब्ला। दीपाली मा होनदों, सीमा खबर बोला
Sima खबर bola होनना बुंदों ना खबर बुंनांगौनो sima खबर खबरलै কৈছে आलायअरना मा होनदों नाइस आथांखौ नै आतंकवादिया फैलायबाय नै आतंकवादिया फैलायबाय होनना बुंदों आरोना आलायअरना आतंकवादिसो नामा जोंहा आलायअरना आतंकवादिया फैलायबायनो क्यों दीपाली सीमाए कैसे क्यों होनना बुंदों दीपाली सीमा की कम आरो मोर खबर तू अच्छा दीपालिर खबर की खबर सीमा दीपाली की सब्जी खाली जोंहा मोसाहारि मोनफैफिनलायबाय जोंहा हाय होनदों मोसाहारि थैंक यू सो मच जोंहा एमआर ने क्या बोला दीपाली जी जोंहा एमआर ने अभी तो बोडो लैंग्वेज में मैसेज दिया था ना अनसाया मा होनदों जोंहा र' आं राजुनि लाइक राजु नुजा हैनि राजुआ दे लाइभ होबाय नामा अनसाय सीमा दाली आलू बाथोन सीमा दाली आलू बाथोन है हाँ सीमा ने क्या बोला निकी दीपाली ना आलायअरना ओइ धोनस्रि ना बुंहरबाय जोंहा आलायअरना दीपालिया मा होनदों अनसाय दिया आंखौ गारनानै अनसाय थाङा नोंखौ गारनानै आंखौ गारनानै थांनाङा आंखौ गारनानै होनना बुंदों आरोना अनसाय थांनाङा आंखौ गारनानै होनना बुंदों दीपालि आब'आ सीमा होनना बुंदों अनसाया मा होनदों फै नोंबो फै होनना बुंदों आरोना दीपालि आब' अनसाया लिंदों धोनस्रिया मा होनदों रान्देस्वर खालामबायना रान्देस्वर खालामबाय नामा होनना बुंदों जोंहा नै धोनस्रिया कमेन्ट खालामदे रान्देस्वर जोंहा सीमाया मा होनदों हाय अनसाय हाय बोल रहा है आपको सीमा ने दीपालिया मा होनदों अनसाय थांनाङा होनबायना होनना बुंदों जोंहा अनसाय दीपालि आब'आ जोंहा धोनस्रिया मा होनदों दावहारु सारि गानग्राखौ लाबो दावहारु सारि गानग्राखौ लाबोनांगौनोलै दावहारु ब्र सारी गानग्राखौ लाबोनांगौनो जोंहा सीमा ने क्या बोला ओइ दिगन ब्र हाँ सीमा जी बोलो क्या बात है सीमा जी आलायअरन होनना बुंहरदों आरोना रान्देस्वर आं धोनस्रिनिखौ बानायबाय आदसा धोनस्रिनिखौ बानायबाय होनदों जोंहा रान्देस्वरा कमेन्ट होना हो आरोना रान्देस्वर कमेन्टल' होना हो नोंनो बेक खालामहरफिननो आरोना एसे टेनसनथ' होनाङा जोंहा मोसाहारिया मा होनदों नानि दीपाली होननानै मिनिहरबायलै जोंना दीपालि आब'आ मा होनदों बिखुंगुर आं नोंनि लाइभआव थांनाय जायासै आंहा बेसर फुनाय हाजिरा मावदों बिखुंगुर थांनाय जायासैनो आरोना माबाया दीपालि आब'आ बेसर फुनाय हाजिरा मावगासिनोलै मालाय खामायगासिनो दीपालि आब'आ बिरादनो बेसर फुनानै दे कौन लाइक नहीं किया तो क्या है लाइक मार दो एक लाइक कर दो गाइस मोनसे लाइक होना हो दे बयबो अननानै निया मोसाहारिया मा होनदों होनना बुंदों धोनस्रिया मा होनदों रान्देस्वर फुल वास खालामनाय ना रान्देस्वर फुल वास खालामनाय ना होनना सोंहरदों जोंहा माबाया धोनस्रिया मोसाहारि हेल' जिउ होनना बुंदों जोंहा सोरां आब'आबो लाइक फैलायबाय जोंहा धोनस्रिया रान्देस्वर फुल वास खालामना कमेन्ट हर फुल वास खालामनानै कमेन्ट हरनांगौ आरोना जोंहा धोनस्रिनो रान्देस्वर सीमाया मा होनदों मैं बेया पाइसो दीपाली तुमाक दीपाली আপোনাক বিয়া পাইছে বোলে सीमा किয় বিয়া পাইছে হত धोनस्रिया मा होनदों मोसाहारि आनो ना दीपाली मोसाहारि आनो ना दीपाली मोसाहारियानो ना दीपाली होनना बुंदों जोंहा धोनस्रिया सोरखौबा मोसाहारियानो होनना बुंखो मोसाहारिया मा होनो धोनस्रि सारि गानग्राया दंखायो बिएफ धोनस्रि बिएफ दंखायो आरोना सारि गानग्राया जोंहा नै मोसाहारिया नुदों रान्देस्वरा होनदों आं सीमानिखौबो बानायबाय सीमा আপনারও করে দিলে বলে রান্দেশ্বরে হ্যাঁ সাপোर्ट করে দিলে বসে धोनस्रिया मा होनदों मोसाहारि मिनिहरबाय दीपालिया मा होनदों बिखुंगुर आं दानि
मोनायावनो थांनो नायबाय ना लाइभ दोनबायमोन दहाय मोनायाव थांनो नागिरदोंमोननो लाइभ दोनबाय माने ना दिपालि आब' बिखुंगुरा सिमायालै ना आंनिबा दिपालि आब' दोनस्रिया मा होनदों रन्देसरा फुल वास खालामदोंना रन्देसर फुल वास खालामदोंना होनना सोंहरगासिनो जोंहा दोनस्रिया सिमाया मा होनदों हय ने दिपालि होनना बुंदों दोनस्रि कासारिया मा होनदों आलायअरना बोरो आलायअरना बोरो थियेटारा होनना बुंदों आलायअरन नोंखौ खबर लाहरगासिनो दोनस्रिया खबर लाहरगासिनो नोंखौ जोंहा मोसाहारिया मा होनदों दोनस्रि नोंना मा गामिमोनलाय दोनस्रि नोंना मा गामिमोनलाय होनना सोंहरदों आरो ना दोनस्रि मोसाहारि बाक्सा दोनस्रिया बाक्सानिनो आरो ना मोसाहारि सिमाया मा होनदों अके कोई बात नहीं दिपालि होनना बुंदों जोंहा सिमाया मोसाहारिया जोंहा दिपालिया मा होनदों बिखुंगुर हाय बिखुंगुर हाय होनना बुंदों दोनस्रिया मा होनदों रन्देसर अफिसियेलनि केमेरायाव बयनि बानायबाय आं होनना बुंदों बानायबाय आं होनना बुंदों आरो ना दोनस्रि बानायबायनो जोंहा दिपालिया मा होनदों बिखुंगुर गाबोनबो टाइम मोननाय नङा आं गाबोनबो टाइम मोननाय नङानोलै बिखुंगुर दिपालि आब'आ जोंहा दोनस्रिया मा होनदों दिपालि बाजै सोरखौ लोगो लांहोन बिखौना बैखौ सोरखौ लागोन बिखौना बैखौ होनना बुंदोंलै जोंहा माबाया दिपालि माबाया दोनस्रिया होनहरदों आरो ना दिपालि आब' बैखौना बैखौ लागोन होनना बुंदों जोंहा एमारा मा होनदों दिपालि जी बोलो ना होनना बुंदों कुछ तो बोलो ना एमार कुछ तो बोलो दोनस्रि कासारिया मा होनदों रन्देसर अके कमेन्टल' हरना दोन कमेन्टल' हरना दोननो रन्देसर जोंहा दिपालि आब'आ मा होनदों सानाव बेसर फुगोन मोनायाव फुजा नायनो थांगोन वाव दिपालि आब' नोंना प्लाना मोजाङानो दे बिराद मोजां सानाव फैसा खामायसिगोन हाजिरा मावनाय फैसाजों फुजा नायहैदो आरो ना दिपालि आब' गुड जोंहा सिमाया मा होनदों दे हब दिपालि होनना बुंदों आरो ना दे हब दिपालि होनना बुंदों दोनस्रिया मा होनदों मोसाहारिया थांबाय नामा नोंना जिउआ दिपालि होनना मोसाहारिया थाङाखै खोमालै होनना बुंदों आलायअरना ओइ सना दोनस्रि आगै बिखा आंनि आंखौ नों गोसोखांदों नामा आलायअरनखौ गोसोखांदों नामा होनना बुंदों दोनस्रि आगै गासैखौबो लादो होनना बुंदों दिपालि आब'आ दोनस्रि मग कुने कुने साफ करिले सिमाक कुने साफ करिले কৈ দিয়া कुने साफ करिले सिमाक दोनस्रिया कासारिया मा होनदों आलायअरन औहाय होनना बुंदों रन्देसरा मा होनदों मोसाहारिनिखौबो बानायबाय आं मोसाहारिनिखौ बानायबाय नामा मोसाहारिया आइदिसो मोनदांलै रन्देसर नों सोरखो बानायखो आरो ना दे बेक खालामगोन दे इसोरो रन्देसर जोंहा दिपालि आब'आ उन दङ दोनस्रिया दिपालि बाजै थाब थांदो मोसाहारिनाव थांनांगौनो दिपालि आब' जोंहा एमारनि क्या बोला बात करना है तो हमसे करो नहीं तो भाग जाएगा हम यार दीपाली जी अच्छा बात करना है तो एमआर से करो ना नहीं तो भाग जाएगा ना सीमा की কৈছে दिगन ब्रो মই যাওঁ নেকি আচ্ছা सीमा দে যালে হ'ল না বিজি আছে যদি একো নহয় দে টোপনি লাগিলে না আৰু হোৱাৰ টাইমো হৈ গ'ল না দে হৈ যা আৰু না सीमा मोसाहारिया मा होनदों दं होनना बुंदों आरो ना मोसाहारिया दंलै दोनस्रिया मा होनदों मोसाहारि नोंखौ सापर्ट खालामना होबाय नोलै जोंहा माबाया रान्देसरा
Donsriya मा होनदों मोसाहारि होनना बुंदों ना दिपालिया मा होनदों दोनस्रि कसारिया आंखौ लाया दोनस्रि मोसाहारिया आंखौ लाया होनना बुंदों ना मोसाहारिया आंखौ लाया दोनस्रिया मा होनदों मानो लाया दिपालि होनना सोंदों मोसाहारिया लादो दिपालिखौ मोसाहारि दिपालियाखौ लादो ने दिपालिया मा होनदों मोसाहारिया आंखौ मा होनदों आंखौसो लायो मोसाहारिया नोंखौसो लायो होनना बुंदों दिपालिया दोनस्रि नोंखौसो लायोनो मोसाहारिया मारने क्या बोला दीपाली जी आई लव यू यार बोला दीपाली दोनस्री ने क्या बोला दोनस्री मा होनदों दीपाली बाजै मोसाहारिया आंखौ नायानो मोसाहारिया नायानोलै दोनस्रिखौ दोनस्रिया मा होनदों मोसाहारि लादो दीपालिखौ थाब लादो लांदो होनना बुंदों मोसाहारि थाब लांनांगौनो मोसाहारिया मा होनदों रन्देसर दावहारु अफिसियेल ब्लग khalam नोङो खनसे फैना होलाय माबा दावहारु ब्र खनसे फैना होलाय नोङो रन्देसरा नैबेयावसो मोसाहारियावसो होना होबाय बायदि मोनदों आं नोंनियाव सापर्टखौ आलायरना मा होनदों थाइजौ मादाखौ बानलु बाथोनाव थुफ्लेना संख्रै फानलु जों आं गोखाबाबो दोनस्रि नों गिनो नाङा बेखौ आं दं गोखाबाबो संख्रि बानलु फोनना जागोन होनना बुंदों आरो ना दोनस्रि गिनो नाङा होनना बुंदों आरो ना आलायरना बिखुंगुराया रे बिखुंगुराया बिखुंगुर ब्र थेंक यू सो मच बिखुंगुर ब्र गुड मर्निं ब्र मर्निं बिखुंगुर हाय होनना बुंदों जोंहा हेल' बिखुंगुर ब्र माबोरै खबर सबर दोनस्रिया मा होनदों आलायरन मिनिहरबायसो बिखुंगुर कैसे हो दिगन भाई अच्छा हो बढ़िया बिखुंगुर जी आप कैसे हो बताओ खावसे फाग्ला जोंहा खावसे फाग्ला मोनफैदों थेंक इउ सो माच खावसे फाग्ला आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच दै लाइक होबाय लाइक होनो फैबाय ब्र अके थेंक इउ सो माच लाइक होनो फैनायनि थाखाय खावसे फाग्ला थेंक इउ सो माच दै मोसाहारिया मा होनदों सोरखौ नाया नों होनना बुंदों मोसाहारिया बिखुंगुरा मा होनदों दिगन भाई क्या हाल है अच्छा मेरा अच्छा हाल है अभी सही है बिखुंगुर ब्र जोंहा दोनस्रिया मा होनदों दिपालि बाजै बहा फाखो दिपालिया मगासे मोनलायसिगोनलायलै दिपालिया मगासे मोनलायसिगोन इयो जोंहा बिखुंगुरा दिगन भाई खाना हो गया क्या हाँ हो गया बिखुंगुर जी हो गया खाना हो गया दोनस्रिया मा होनदों आंखौहाय दोनस्रिया मा होनदों आंखौहाय जोंहा बिखुंगुरा मा होनदों लाइक दोन ब्र थेंक यू सो माच बिखुंगुर ब्र लाइक दोन होनायनि थाखाय जोंहा बिखुंगुरा मा होनदों दिगन भाई आप ठीक हो ना हाँ मैं ठीक हूँ बिखुंगुर आप कैसे हो ड्यूटी छुट्टी हो गया क्या आपका ड्यूटी छुट्टी हो गया ना बिखुंगुर ब्रो दोनस्रिया मा होनदों दिपालि बाजै बहा थांखो दे दोनस्रि दिपालिया मगासे मोनलायसिगोन इयो बिदिनो टेन्थाव लांबाय थायोनो मानसिया इयो बिदिनो मबाइल थुयै उन्दुलांबाय थायोनो बिदिनो अन थानानै उन्दुलाङो आरोना इयो जोंहा दावहारा मा होनदों हाय होनना बुंदों बिखुंगुरा मा होनदों जोंहा बिखुंगुरा हेलो दिगन भाई दीपाली साला गया क्या हाँ साला गया है ना क्या दीपाली कमेंट किया नहीं है दीपाली सुन रहा है क्या सुन रहा है तो कमेंट करो दीपाली सो गया क्या हेलो दीपाली खाना है आप कहाँ है आप कहाँ है बताओ दीपाली कहाँ है आप कहाँ है बताओ आलायरना मा होनदों खें खें
आइनि रायनाय बेसे खोनासंबावनो आं दोनस्रि नों राजिबा देग्लाय बोसोरावनो सैमा अरलाय होनो सानबायमोन आं नों मा बुङो वाव नाइस आलायारन नाइस जोंहा दोनस्रिया मा फिननाय होयो होदो दोनस्रि मोसाहारी दीपालिया दीपाली कहाँ भाग गया सो गया होगा दीपाली बिकुंग्रा मा होनदो दीपाली कुछ तो बोलो हाँ दीपाली कुछ तो बोलो या दोनस्रिया मा होनदों आलायारन 2025आवसो लै आलायारन हिमालय फंबाया मा होनदों जोंहा बिखुंगुर मा ओंख्रि बाथोन जोंहा हिमालय फंबाया बिखुंगुर मोसाहारिया मा होनदों खारबाय होनना बुंदों बिखुंगुरा मा होनदों मैं भी ठीक हूँ दिगन भाई अच्छा ठीक है ना ठीक है जोंहा दोनस्रिया मा होनदों मोसाहारी लेंहरनांगौलै जोंहा रन्डेस्वर अफिसारा मा होनदों बिखुंगुर निखौ बानायबाय आं बिखुंगुर ब्र नोंनिखौ बानायबाय नोलै रेन्डेस्वर नोङो दहाय मोसाहारियाव सापर्ट होदों आरोना बे मोसाहारियाव सापर्ट होलायनाङामोन आरोना माबायाव हो मोसाहारिया आरो ओइ दावहारुवा एखे आरोना दावहारुआवसो हो आरोना नोङो दावहारुआव रेन्डेस्वर दावहारुआव होना हो जोंहा दिपालिया गाबबाय बाव मा एसे गाबखोलै दिपालि नोङो आंहासो दुखु नांफालांबायलै जोंहा बिखुंगुरा मा होनदों हिमालय ब्र दाल और टमाटो सब्जी अच्छा सुपर है बिखुंगुर ब्र दोनस्रिया मा दिपालि नेगासिनो मोसाहारिया दिपालि मोसाहारिया नेगासिनो ने या दोनस्रिया मा होनदों दावहारु फैबाय नै या मोसाहारिया मा होनदों अनसो जाबाय होनबा मोसाहारि नोङो दिपालि आब' फैनायाव जोंहा दोनस्रिया मा होनदों दिपालि बहा खारबाय थायो जोंहा हिमालय फंबाय मा होनदों दिपालि मा ओंख्रि आब' बाथोन होनना बुंदों हिमालया बिखुंगुर हाय होनना बुंदों जोंहा दिपालि आब'आ बिखुंगुरा मा होनदों दीपाली दिगन भाई ने मेरा को नहीं पहचाना है ना दीपाली क्यों नहीं पहचानेगा पहचान रहे ना बिखुंगुर मेरे को बता दिया ना दीपाली दीदी ने बता दिया मेरे को तू कौन है ना दीपाली भाई दीदी मेरे को मालूम है बिखुंगुर ने आपके बारे में मेरे को मालूम है यहाँ मोसाहारिया मा होनदों सोरनो नांगौ बुं ना मा होनखो जोंहा मोसाहारिया जोंहा आलायारना नेनो हानाय नंला आं दोनस्रि एसेबां गोबाव आं सहायनो हाथारला लानो लुबैथारबाय आं थाबनो वाव मिनिहरबायलै आलायारना रन्डेस्वर अफिसियेल माने दावहारु रन्डेस्वर अफिसियेल दावहारुआव होना हो सापर्टखौ बेबो बेग हरफिनगोन आरोना जोंहा दिपालि आब' मा होनदों गाइस जोंहा दालि आलु बाथोनसो वाव दालि आलु बाथोनसोलै हिमालया जोंहा दोनस्रिया आलायारन होननानै मिनिहरबायलै दिपालि आब'आ मा होनदों बिखुंगुर हा हि होनहरदोलै जोंहा बिखुंगुरा मा होनदों दिपालि रोना मत अब है ना दीपाली रोना मत आप है ना होनना बुंदों जोंहा मोसाहारिया मा होनदों ओं दावहारु अफिसियेल फ्रकखौ होनना बुंदों आरोना दोनस्रिया मा होनदों ओंखाम जाबायना मोसाहारि ओंखाम जाबाय नामा होनना बुंदों जोंहा दिपालि आब'आ मा होनदों दोनस्रि आगै हेलौ होनना बुंलायबाय दिपालि आब' मोसाहारि हेलौ सबको हेलौ लाजोबदो दिपालि आब' नोङो रन्डेस्वर अफिसियेल आलायारना चेनेल दं नामा आलायारना चेनेल गैया रन्डेस्वर बेखौ सापर्ट खालामनाङा दे रन्डेस्वर आलायारना सापर्ट गैया माबा गैया चेनेल गैया दिपालि आब'आ मा होनदों बिखुंगुर अके होनना बुंदों दोनस्रिया दिपालि बाजै गारिया फैबाय नोंना थांहांसै वाव गारिया फैबाय ने दिपालि आब'
जोंहा बिकुंगुरा मा होनदों दिपालि आप पुसना दिगन भाई दिपालि आप पुसना दिपालि भाई आया दिपालि आप पुसो ना दिगन भाई क्या पूछना है हाँ बिकुंगुर ब्रो मोसाहारिया मा होनदों नंगौ नामा धोनस्रि होनना बुंहरदों धोनस्रि होनना बुंहरदों जोंहा दिपालि आब'आ बिकुंगुर हाय दावहारु होनना बुंहरदों जोंहा दावहारु हाय होनहरदों जोंहा बिकुंगुर ब्र'आ धोनस्रिया मा होनदों मोसाहारि औ धोनस्रि गासैया मा होनदों दिपालि होनना मिनिहरलायबाय जोंहा धोनस्रिया एमार दिपाली जी क्या हाल है आपको वो बिकुंगुर ही होगा ना मेरे को मालूम है एमार ने हाँ दिपाली जोंहा दिपालि आब'आ मा होनदों दिगोन सिमाया सोरलै आं मिथिखादों दिपालि आब' सिमाखौ मिथिखादों आरोना आं सिनायखादों मोजाङै सिनायखादों जोंहा धोनस्रि गासैया मा होनदों उन्दुनो थांनोसै होनदों बाजै दिपालि दसे थाना दसे थाना उन्दुनो थांसिनो आरोना उन्दुनो थांसै होनदों बाजै दिपालि दसे थाना धोनस्रिया उन्दुनो थांसिगोन नामा दसे थानानै दे उन्दुनो ओंखारबायबा उन्दुलायबानो जाबाय आरोना जेबो नङा जोंहा बिकुंगुरा मा होनदों दिगन भाई सीमा ब्लॉक साला गया क्या हाँ साला गया सीमा जी साला गया बिकुंगुर ब्रो आया है ना बिकुंगुर ब्रो आया है ना इसलिए साला गया सीमा जी ना बिकुंगुर ब्रो आलायअरना मा होनदों ओइ धोनस्रि नों आंनि गोसो रायजोखौ भिडिअ मोनसे नायनानैनो जै खालाम फैबाय आं मा खालामबावनो वाव नाइसलै नाइस होनना बुङो आरोना इदिखौ आलायअरन नाइस सायरि जोंहा दिपालि आब'आ मा होनदों दिगन एमआर प्र'आ सोरलै आं बेखौ एसे हमनो हादों आरोना एसेनो सोर एसे हमनो हादों आं दिपालि आब' धोनस्रि काछारिया मा होनदों आलायअरन बुजियासैलै आलायअरन बुजियासैनो खनसे लिरना हरबाव धोनस्रिया बुजियासैनो मोजां बुजायना हो दे आलायअरन जोंना हाय बिकुंगुर जोंना मोसाहारिया हाय बिकुंगुर होनहरदों रन्देसर अफिसियेला मा होनदों आं दावहारुनिखौ बानायबाय आदसा दावहारु ब्र' नोंनिखौ बानायबाय होनदों रन्देसरा बानायना होबाय ने बेक खालामना होफिनबानो जाबाय आरोना रन्देसरनो जोंहा रन्देसराबो गोदानसोनो ना रन्देसर जोंहा धोनस्रि काछारिया मा होनदों आलायअरन मिनि हाथाय दिसथिखाय हरबायलै जोंहा मिनिहरबाय हमारा हिंदी बोलो दीपाली हाँ हिंदी में बोलो हिंदी में हे मिनिहरबाय जोंहा दिपालि आब'आ मोसाहारिया आं बेक खालामगोन दे मोसाहारिया जोंहा बेक खालामगोन आरोना रन्देसर जोंहा धोनस्रिया मा होनदों रन्देसर दसे थाना बेक खालामगोन दे आं लाइभनिफ्राय ओंखारबा रन्देसर नोंनो बेक खालामगोन आरोना जोंहा धोनस्रियाबो टेनसन खालामनाङा नोङो रन्देसर बेक हरजोबखायो दे बयबो आकाश ओके तुम कहाँ से हो आकाश आप कहाँ से है बता दो बिकुंगुर ब्र'आ मा होनदों मोसाहारि हेलो होनना बुंहरदों एमआर ने क्या बोला दीपाली जी अच्छा क्या भेजा चॉकलेट भेजा है दीपाली जी आपको दीपाली जी हम हैदराबाद से है अच्छा हैदराबाद में रहता है क्या एमआर आप हैदराबाद में रहता है एमआर ने दिपालि बर' मा होनदों जोंहा अफिसियेल आं गाबोन बेक खालामगोन दे नोंनिखौ आंनाव कमेन्टल' हर जोंहा रन्देसर नोंनो जोंहा दिपालि आब'आबो बेक खालामहरदोंमोन आरोना नोङो कमेन्ट हरदोंब्ला जोंहा बिकुंगुरा मा होनदों ब्र'आ अके दिगन भाई अके बिकुंगुर ब्र' अके मोसाहारिया मा होनदों मा ओंख्रि जाखो बिकुंगुर मा ओंख्रि जाखोनो आलायअरना मा होनदों नों आंनि गोसो रायजोआव जै
khalam fैबाय दसेयावनो आं मा खालामबावनो धोनस्रि नोंनो बुंदो नोंनो बुंदोनो धोनस्रि मा खालामबावनो जोंहा गोसो रायजोआव मा होनो जै खालामफैबायनो आलायअरननि एमार वाव होननानै जोंहा दिपालिया वाव धोनस्रिया मा होनदों आलायअरन लाभ एमारा मा होनदों एमार ने आप मेरा फेसबुक में देखा आप मेरा फेसबुक में देखा सही तो दीपाली जी सही तो देखा सही तो दीपाली जी होनना बुंदों मसाहारी दाल और टमाटो का सब्जी बिकुंगुर का सब्जी दाल और टमाटो है मसाहारी एमार ने क्या बोला दीपाली जी बोलो क्या बोलना है बोलो एमार दीपाली जी बोलो कुछ तो बोलो एमार को भी धोनस्रिया मा होनदों जोंहा आकाश प्रो दीपाली को हैदराबाद लेके जाओ हाँ आकाश प्रो दीपाली को हैदराबाद लेके जाओ हाँ लेके जाओ कोई बात नहीं है लेके जा सकता है ना धोनस्रि मसाहारिया मा होनदों अन धोनस्रि मसाहारिया मा होनदों मसाहारि मा सिरिनो दावराव खालाम साया रानी जोंहा थैंक यू सो मच साया रानी को भी मालूम हो गया मेरे को कौन है साया रानी को भी मालूम हो गया हाँ मालूम है गुड आफ्टरनून ब्रो आफ्टरनून साया रानी थैंक यू सो मच मालूम है हमको मालूम है साया रानी आप कौन है अच्छा आप लोग अपना औकात देखा रहा है ना अब मैं भी हिंदी में बात करूंगा वाह आलेवरन अभी वो भी हिंदी में बात करेगा बोल रहा है करो आलेवरन कोई बात नहीं करो साया रानी हेलो ब्रो क्या बात है हाँ बढ़िया है साया रानी जी बढ़िया है मेरा आप बताओ कैसा है क्या सब्जी खा के आया एमआर ने बोला धनश्री जी ओके हमारी गर्लफ्रेंड है ना ले जाएगा पक्का ले जाएगा ना ठीक है लेके जाओ एमआर लेके जाओ कोई प्रॉब्लम नहीं है धनश्री का सरेमान धनश्रिया आलायरन क्या बात वाह क्या बात है धनश्री बढ़िया आखाइ खबलायनांगौमोन आरोना धोनस्रि क्या बात होननानै नारायणदेश्वरा मा होनदों दाबो गोदानसोलै ब्र आंना चेनेला सप्तासेल' जादोंलै गरममोन सप्तासेल' जादों आरोना रानदेश्वर दे लासैनो देरलांगोन दे बिदिनो सोरनिबा लाइफआव थांलाबायनानै बिदिनो लोगो जालाय आरोना बयजोंबो होमबानो हारसिंनो देरलांगोन आरोना लासैनो जोंनाबो जोबोर फिसालै दाबो रानदेश्वर जोंनाबो गोदानसो बायदि आरोना गोदानसो जोंहा दिपालि आब'आ मा होनदों आलायअरना मा होनदों धोनस्रि मिनि हरदोंलै धोनस्रि होननानै आलायअरना साया रानी क्या बोला दी बरो खाना खाया क्या अच्छा मैं खाना खा लिया साया रानी आप बताओ क्या सब्जी खाया धनश्रिया मा होनदों आकाश प्रो ओके लेके जाना जरूर हाँ लेके जाना जरूर डन बोला है डन ऐसा बोला है हाँ लेके जाओ जरूर लेके जाओ एमआर ने क्या बोला दीपाली जी बोलो ना कुछ हाँ कुछ तो बोलो दीपाली जी एमआर ने कुछ पूछ रहा है कुछ तो बोलो मसारिया जोंहा साया रानिया मा होनदों दीपाली नहीं आया है आपको दीपाली नींद नहीं आया क्या आपको हाँ नींद आया है कि नहीं दीपाली एक बार सो के आ गया हो एक बार नींद में जाके आ गया हो दीपाली ने एक बार सो के आ गया
NG Mix fैदों जोंहा थेंक इउ सो माच NG Mix आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच दै NG Mix खबर खोन्थादे माब्रै मा ओंख्रि जाबोखो धोनस्रि मोसाहारिया मा होनदों दिपाली प्लास आकाश प्र वाव धोनस्रि प्लास आकाश भेरि नाइस धोनस्रि कासारिया मा होनदों अमा मा जायोथाय OMG आव मा जायोलै धोनस्रि आं फुल मिनिंखौ मिथियालै OMG निखौ फुल मिनिंखौ मिथिया आङो खोन्थाना होलाय जोंहा दिपाली आब'आ हेलौ सोला हरबायलै दे सोर लाइक होआखै लाइक होना हो आरो ना मोनसे लाइक कर दो गाइस एक आलेवरना धोनस्रि तुम मेरी गर्लफ्रेंड बन जाओ सही है ना हाँ धोनस्रि गर्लफ्रेंड हो जाने के लिए बोल रहे आलेवरन ने हो जाओ सभी लोग गर्लफ्रेंड बना ले गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बना ले मैं सिंगल रहूंगा हाँ मैं सिंगल रहूंगा सभी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होता हूँ एमर ने क्या बोला धोनस्री जी पूछो ना अपनी दीपाली से हाँ दीपाली से पूछो ना धोनस्री धोनस्री मा होनदों आलायरन या सियर दीपाली मा होनदों जोंहा आब' धोनस्री वाव धोनस्री मा होनदों दीपाली रेडी है क्या होनना बुंदों आरो ना दीपाली रेडी नामा होनना बुंदों धोनस्रिया जोंहा सायाखौ हाय लाहरदोंलै दीपालिया साया हेलौ बोलाय दीपालिनो धोनस्रि हेलौ ना दावहारु ब्र हाय होनफैलायबाय जोंहा दावहारु ब्र'आ धोनस्रिया मा होनदों आकाश प्रो दीपाली रेडी हो गई अच्छा दीपाली रेडी हो गया आकाश प्रो दीपाली जी लव यू यार बोल रहे हैं एमआर हेलो एमआर लव यू टू वाओ लव यू टू जान वेरी गुड लव यू टू जान हो गया एमआर आपको धोनस्री ने क्या वो धोनस्री मंडल आकाश प्रो अभी गिफ्ट दो मुझे हाँ गिफ्ट दो कुछ तो गिफ्ट दो धोनस्री को आकाश प्रो धोनस्री को कुछ दो वो बना के दे दिया आपको बात करके दे दिया कुछ गिफ्ट देना चाहिए ना कुछ गिफ्ट होना चाहिए इसमें हाँ दीपाली रेडी हो गई आप तो खुश हो ना खुश हो ना हाँ अब तू खुश हो ना दावराव मा होनदों अन हिमालय फंबाय मा होनदों जोंहा अ होनना बुंहरदों दीपाली धोनस्रि जासिनो हेलौ होनहरदों जोंहा खैथा जाखोलै दीपाली आब' टाइमा दोनथ'नांसिगोन ना जोंहा एमआरआ मा होनदों एमआरनि क्या बोला हम तो अपनी गर्लफ्रेंड को देंगे गिफ्ट स्पेशल वो भी हाँ गर्लफ्रेंड को गिफ्ट देगा बोल रहा है ऑन है दीपाली दावराव मा होनदों आं थांथ'नोसै दै धोनस्रि दीपाली आदसा जोंहा दावहारु ब्र'आव थांथ'नोसै दे दावहारु ब्र' उन्दुदो दे उन्दुनाय टाइम जाबायना आंबो दोनथ'नोसै आरो ना बारा गोबाव थाला जोंहा धोनस्रिया मा होनदों स्पेशल गिफ्ट दीपाली को देना जरूर बट मुझे भी गिफ्ट चाहिए हाँ दीपाली को भी देना स्पेशल गिफ्ट और धोनस्री को भी दे दो गिफ्ट को बात करके दिया ना कुछ गिफ्ट होना चाहिए इसमें मैंने क्या बोला दीपाली जी क्या चाहिए आपको बोलो मुझे हाँ बोलो क्या चाहिए हिमालय मा होनदों मिस्टर आकाश प्रो केमार मिस्टर सपर्ट एमआर सपर्ट दे लाइटखौ आं खोमोरना गालांगोन दे उन्दुदो जोंहा हिमालयनि सापर्ट हरनांगौलै हिमालय को सपोर्ट कर देने के लिए बोल रहा है एमआर आकाश दावहारु मानो होनना बुंदों दावहारुआ उन्दुनो ओंखारबाय खोमा जोंहा दीपालिया गाबबाय साया रानिया मा होनदों दीपाली आप कहाँ से हो दीपाली आप कहाँ से हो बोल रहा है साया रानी ने धोनस्रिया मा होनदों जोंहा दावहारु थाथ'दो आंबो थांसिगोन जोंहा धोनस्रियाबो थांसिगोन आरो ना दावहारु र' दसे थाथ'दो होनना बुंदों जोंहा आलायरना मा होनदों प्र
गोजासो माथो प्र गोजासो माथो आं बारा रोङासो नोंसोरनि थेम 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 थाम थेम थेम थाम थाम रायलायनायखौ बुजिला दै आदै मादैमोन बिदिनो रायलायनायखौ बुजियासै आरोना हिमालया मा होनदों जोंहा सायारानि सापर्ट खालामनांगौमोनलै हिमालय फंबायखौ जोंहा हिमालया मा होनदों दीपाली जी क्या हुआ आपको क्यों रो रहा है क्यों रो रहा है दीपाली जी बोलो सानस्रिया मा होनदों जोंहा आलायारन सायारानि दावहारु कहा जाना है भाई सायारानि दावहारु कहा जाना है भाई होनना बुंदोंलै सायारानि कहा जाना है भाई जोंहा सानस्रिया मा होनदों ओइ आलायारन होनना बुंदों सानस्रिया दीपालियाबो मा होनदों साया हम गाँव से हो साया हम गाँव से हो होनना बुंदों गाँव से ना saya ham kau se ho namanya itu जोंहा दीपाली आब'आ ओके दावहारुआ अके होनहरबाय जोंहा दोनस्रिया मा होनखो मा ओंख्रि होनदोंमोन दावहारु ब्र मा ओंख्रि मोननो जोंहा दावहारु ब्र मा होनदों निन्द्रा लोगो जादो होनना बुंदों निन्द्रा लागु दाजु मा होनखोलै दावहारु ब्र आं बुजिस्लाबासै माथो जोंहा दीपालियाबो मा होनदों एमआर म्यूजिक ड्राग हुआ है एमआर मुसी डाक हुआ है एमआर मुझसे ओ दुख हुआ है हाँ एमआर ओ दीपाली जी को दुख हुआ है हाँ दुख हुआ है हिमालय ब्र मा होनदों रिप्लाय हरलाय ब्र रिप्लाय हरनो होदोंलै जोंहा हिमालया दोनस्रिया मा होनदों जोंहा आलायारन थांनोसै आं आलायारन थांसैनो जोंहा दोनस्रिया दीपालियाबो मा होनदों जोंहा गाबहरबायसो माथो दीपालियाबो आलायारना ओइ सना दोनस्रि मा होनना बुंहरदों जोङो एमारा मा होनदों क्या दीपाली जी होनना बुंलायबाय जोंहा हिमालया मा होनखो गुड नाइट जोंहा हिमालय ब्र नोङो थांसै नामा हिमालय ब्र थांथ'नोसै नामा हिमालय ब्र गुड नाइट होनना रेन्डेसरा मा होनदों जोंहा साया रानि ना चेनेल गैया नामा चेनेल गैया नामा होनना बुंदों जानो चेनेल गैया नामाथाय सायारानि चेनेल दंना गैयानो जोंहा रेन्डेसर अफिसियेला सोंहरदों खोन्थाहर दे जोंहा दोनस्रिया मा होनदों आलायारन हरबाय नामा रं नाम्बारा हरबाय नामा होनदों आलायारन रं नाम्बारा हरलायबाय नामा आलायारना मा होनदों दे सना थांदो आंबो फै गाबोन फै आंबो फैगोन होनना बुंदों आरोना गाबोन फै आंबो फैगोन जोंहा सायारानिया मा होनदों दीपाली आप कहाँ पे हो अभी पानी पे हो या जमीन पे हो दीपाली कहाँ से हो कहाँ पे हो पानी पे हो या जमीन पे हो जमीन पे हो पूछ रहा है सायारानी ने जोंहा दोनस्रिया मा होनदों आलायारन सायारानिया मा होनदों हिमालय ब्र होनना बुंदों सायारानिया आलायारना मा होनदों आंनो नोंखौसो नांगौ दोनस्रि होनना बुंदों आलायारना सायारानिया मा होनदों दावहारु क्या कर रहा हो दावहारु ब्रो पूछ रहा है आपको सायारानी ने दोनस्रि कचारिया मा होनदों जोंहा खंडेश्वर बैक
हरगोन दे आं दानो बेग हरगोन आरोना जोंहा दानस्रिया र' गान्दोजों नोङो टेनसन खालामनाङा जोंहा दानस्रिया हरगोन आरोना जोंहा दावार ब्रह्म होनदों सायारानि निन्द्रा लागु दाजु आतसा निन्द्रा लागु दाजु जोंहा बेलेग भाषा होखादोंलै दावार ब्र'आ भाषाखौनो बेलेग होखादों आरोना उन्दुनो ओंखारबाय होनदों आरोना दावार ब्र'आ मा भाषाथाय मैं दीपावली अब मैं साया में अभी ऊपर में हूँ ऊपर में है अच्छा दीपावली ऊपर में है सायारानी जोंहा दानस्रि गाजारिया मा होनदों आलायरन अके सियर होनना बुंदों आलायरन थांनोसै आंहा दानस्रिया थांसिनो आलायरन सायारानिया मा होनदों दावहारु आप ठीक हो ना दावहारु आप जोंहा दानस्रिया मा होनदों दिगन थांथ'नोसै उन्दुनो ओंखारबाय अके दानस्रि थेंक इउ स' माच आंनि लाइफआव जइन जाना थाफैबाय थानायनि थाखाय हेल्प खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे दानस्रि दे उन्दुदो दे उन्दुनो ओंखारबायबा दावहारु ओंखारथ'नोसै आं दावहारु ओंखारथ'नोसैनो गुड नाइट दिपावली बाजै दावहारुआ अके होनना बुंदों दानस्रिया आलायरन दिगन दावहारु अके जोंहा दानस्रि अके गुड नाइट गाइस गुड नाइट दानस्रि स्वीट ड्रिम गुड नाइट स्वीट ड्रिम दानस्रि जोंहा आलायरना मा होनदों दे सना जिउ हां मावजि आंनि बिखा थांदो उन्दुदो मेगन मोदै जायो सेहेरा गाज्रि जागोन माया सालमाय बेरगोन नङाबा होनना बुंदों सालमाय बेरगोन नङाबा होनना बुंदों जोंहा सायारानिया दीपावली ठीक का ऊपर है क्या टिंग का ऊपर है क्या होनना बुंदों दीपावलिया सायारानी क्या बोला दीपावली टिंग का ऊपर में है क्या होनना बुंदों हाँ टिंग का ऊपर में होगा वो ऊपर है ना दीपावली दानस्रि आगै दानो थाङो नामा दानस्रि आगै दानो थाङो नामा गाबोन लोगो मोनगोन दे सनाफोर दे गाबोन लोगो मोनगोन दे जोंहा दानस्रिखौ मा होननांगौथाय आगैसो होननांगौना आब'सो होननांगौ दानस्रि नोंखौ आगैसो होननांगौ ना आब'सो होननांगौ आङो ना बाजैसो होननांगौ जोंहा ठीक हो होनना बुंदों आरोना दावहारुआ जोंहा आरबि ब्रह्मा ब्लग मोनफैदोंमोन थेंक इउ स' माच आरबि ब्रह्मा आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ दै आरबि ब्रह्मा बाजिउ होनना बुंदोंलै बाजिउ सोरखौ बाजिउ होनहरखो जोंहा आरबि ब्रह्मा दे जोंहा सोर लाइक होआखै लाइक मोनसे होना हो आरोना गाइसमोन लाइक मोनसे होना हो दे गासैबो होआखैब्ला जोंहा रान्देस्वरा मा होनदों आं बानाय मोनसै गासैखौबो बानायनोसै गासैखौबो होनना बुंदों आरोना जोंहा रान्देस्वर अफिसियेला रान्देस्वर अफिसियेल बानायना हो आरोना बयनिखौबो बानायना हो बेनिफ्राय नोंनो बेग हरफिनखागोन आरोना बयबो माने दायो बेक टु बेक लालायबाबो माने आनजाफिनजानो गिनांगौलै बेनिखायनो माने बिसोरो हरगोन आरोना उनाव लासैनो नोंनो गाबोन हरगोन सोरबा बायदिया गाबोन हरगोन सोरबा बायदिया दाहायनो हरगोन आरोना फुल वाच नायनानै साया हा ना मिनिहरबाय टिंका ऊपर में है दीपावली ने टिंका ऊपर में जिउ होनहरबाय जोंहा दावहारु ब्र'आ रान्देस्वर अफिसियेला गुड नाइट लोगोफोर होनना बुंबाय जोंहा रान्देस्वर अफिसियेल थांसैना नोङो दे गुड नाइट दे उन्दुनांगौ ना गुड नाइट रान्देस्वर अफिसियेल थेंक इउ स' माच आंनि लाइफआव जइन जाफैना थाफैनायनि थाखाय जोंहा रान्देस्वर अफिसियेल आंजों सापर्ट गैयाबा आंनिखौबो सापर्ट खालामना हो आरोना आं नोंनो बेक खालामना होगोन गाबोन आंनि भिडिअ नायनानै मोनसे कमेन्ट होना हो आं नोंनो गाबोन बेक खालामना होगोन आरोना रान्देस्वर जागोन ना जोंहा आलायरना मा होनदों बाय दानस्रि सना गाबहरबायसो माथो बाय होननानै गाबहरबायसो
Ingat dan Sri mandeng. Good night guys. Love you guys. Okay dan Sri. Thank you so much. Dengar bibung memang deh. Idise undang-undang. Oh idise. Ingat dan Sri mandeng aleron pai. Aleron neng khौनो सिमाङाव नेनोसै आं दिनै नोंखौ नेनोसै नै दोनसै आलायरना जोंहा दावहाराव होनदों आं नों गैया मालाय धोनस्रिखौसो लानो नागिरबायमोन जिउआव जोंहा आरबि गैयिखायनो धोनस्रिखौसो लानो नागिरबायमोन आरोना दावहारुफ्राव नोङो मा जोंहा दिपालियावबो मोनदों आरबि दावहारुआ नों गैयाखाय धोनस्रिजों लाइन मारिबाय दं माने आरबि गैयिखाय दावहारुआ लाइन मारिगासिनो आरोना सायारानिया मा होनदों दिपालि क्या हुआ मिनिहरबाय आरबि ब्रह्मया मा होनदों रागा जोंहरदोंलै जोंहा सोहरनो नागिरबाय दिपालियाबो साया हेलौ आलायहरना अके सना धोनस्रि हेलौ दावहारु अफिसियेला मा होनो नङा जिउ नङानो आरोना सायाया मा होनदों जोंहा सायारानिया बाय बाय अल माय इउटुब फेमिलि गुड नाइट गुड नाइट स्वीट ड्रिम सायारानि थेंक इउ सो माच आंनि लाइफआव थाफैनायनि थाखाय थेंक इउ सायारानि गुड नाइट स्वीट ड्रीम दे भाई गुड नाइट स्वीट ड्रीम सायारानी सो जाओ कल ड्यूटी भी जाना है ना ब्रो कोई बात नहीं सो जाओ दिनैनिफ्राय दिनैनिफ्रायनो जोंहा आरबि ब्रह्मया दिपालियाबो मोनदों दावहारु ब्र दासो गिबाय नामा नों आरबि फैनायखाय गिबाय नामा दावहारु ब्र मा जाखो जिउ होनना बुंदों साया गुड नाइट होनदों आरोना दिपालि जी फर इउ दिपालि जी फर इउ होनना बुंदों जोंहा एमारा साया रानिया मा होनदों जोंहा दावहारु आरबी कौन है आपका क्या होता है हाँ दावहारु आरबी कौन है बताओ आपका क्या होता है जोंहा आरबी ब्रह्मा माबा होआखैबा लाइक होआखैबा मोनसे लाइक होना हो आरोना आरबि ब्रह्मा लाइक होआखैबा लाइक होना हो दे जोंहा मोनसे सोरबा होनो बावना दंबा होना हो दे 19ल' जाना दंलै लाइकआ जोंहा आंना एमार लाभ साया रानी दावहारू मेरा बीएफ है अच्छा बॉयफ्रेंड है साया रानी दावहारू का आरबी ब्रह्मा ने दावहारू का बीएफ है साया रानी आंनि ब्लूखौ लादो ओके आब' लानोसै दा दावहारू दाजुको रामरो आरबी हाँ दाजुको रामरो आरबी तो आरो जोंहा नेपालि होलायबायलै दावहारू ब्र'आ दिपालियाबो उन्दुनोसै नामा एमारा मा होनदों रिक्वेस्ट भेजो ना फेसबुक पे दीपाली जी हाँ दीपाली जी फेसबुक पे रिक्वेस्ट भेजने के लिए बोल रहा है दीपाली एमआर ओके ना बुंदों आरबिया जोंहा रागा जोंहरगासिनोलै आरबिया बाय आदा गुड नाइट बाय आदा गुड नाइट जोंहा थांसै नामा आरबि ब्रह्मा थांसै जोंहा रान्देसार अफिसियेला ओइ आदा नोंनि नाम्बार हरलाय सार सोरनिखौ आंनिखौ नामा रान्देसर आंनिखौ
जेबो खोनाला दे खोनादोंना खोनायाखै एबार खोनाला दिगन भाई जेबो गैला बिखुंगुर ब्रकेन खोनाला दिगन भाई जेबो खोनायोना खोनाला बिखुंगुरथ' खोनाबायना दं जिउ होनना बुंदों जोंहा गाबहरलायबाय माबाया आरबि ब्रह्मया गाबलाय खुलायानो जोबला आरबि ब्रह्मआ गैना रागाबो जोङो गाबोबो मुद हयसे आच्छा माउद हयसे ना मुद हयसे बिखुंगुर ब्रह्मआ होनदों माया गैला आरबि होनना बुंखो आदा होनना बुंहरबाय जोंहा आरबि ब्रह्मया खोनायाखैना जोंहा आरबि ब्रह्मया ब्रकेन हरबाय जोंहा मा जाखो जोंहा खोरोमराम सेरा मा होनदों माइकआ चार्ज गैला बिना माइकआ चार्ज गैलामोनथ' आरो दे माइकआ चार्ज गैलामोनलै गोमोरलांबाय दे बोखारना होबाय दे आं खोनाबाय दायो मा जाखो दिगोन जोंहा दिपालि आब'आ सोंहरलायबाय खोनाबायना दिपालि आब' जोंहा के बड' ब्लग मोनफैदों थेंक इउ स' माच के जोंहा लाइक दान आदा थेंक इउ स' माच लाइक दान होनायनि थाखाय के बड' खबर सबर माब्रै उन्दुथ'वाखै नामा जोंहा दावहारु ब्र'आ आंनि कमेन्टआवबो जेबो हरफिनला आंनि कमेन्टआवबो जेबो हरफिनला होनना बुंदों एखायनो होनना बुंदों जोंहा दावहारु ब्र'आ जिउ होनना बुंदों माउट जादोंलै खोनाला दिगोन माउट जादोंना दे खोनाबाय दायो खोनाबायना खोनाबाय दा माबा माइकआ अफ जादोंमोनलै माइकआ चार्ज जोब्बायमोनलै बिखुंगुर ब्र माइक लादोंमोन आङो माने दावरावथारना बाहेरनि आवाज बिराद खोनाफैयो बेनिखायनो माइक लादोंमोन आं खोनाबाय दाना जोंहा आरबिया गाबहरबायलै गाबखौ बिखुंगुरलै होनना बुंहरबाय जारलासोलै मिनिहरलायबाय जोंहा दिपालि आब'आ दावहारु आंना जिउ आरबिया मा जाखो होनना बुंहरबाय के बड'आ मा होनगोन नट काम इउर साउन्ड अच्छा नोट काम नहीं जा रहा है क्या साउंड नहीं जा रहा है जाना चाहिए ना अभी तो हाँ अभी जाना चाहिए था ना के बड' मानो माउट थानो लाखो मा थाना लाखो थायाखैमोनलै लागाव हा मिनिहरबाय जोंहा खोरोमा मोनथिया बिखुंगुर दे सोरबाथ' खोन्थाहरदो खोनादोंना खोनायाखै जोंहा दिपालि आब' दङ बिखुंगुर आंनि कमेन्ट दाना नायला लाबबो हरफिना बिखुंगुर दाना कमेन्टखौनो नायलानो नोङो लाबबो हरफिनलानो बिखुंगुर फन हरना खोन्थाहरदो होनना बुंदों जोंहा मा जाखो ब्र' आदसा खोनाला नामा दाबो खोनायाखै नामा बाब दाबो खोनायाखैना आं माइक बख'बायमोन मा जाखो ब्र' मा जाबावगोन बिखुंगुर फन हरना कमेन्ट फरायनो थिन आदसा जोंहा आरबि ब्रह्मया गाबबायलै ब्रकेन जाबाय आब' दिपालि गुड नाइट के बड' थांसै नामा दे जोंहा लाइक दान होलांदोंना लाइक होखादोंना दे थेंक इउ स' माच जोंहा दिपालि आब' मा बिखुंगुर फन हरना खोन्थाहरदो दे दिगनखौ थांसै दोनफिनबाय लाइभ थाथ'ला आं दोनैनिफ्राय लाइभ थाथ'ला आं आदसा मा जाखोलै आरबि ब्रह्मा बाय आदा बाय आरबि ब्रह्मा थेंक इउ स' माच दे बाय गुड नाइट आरबि ब्रह्मा के आगै गुड मर्निं आदसा गुड मर्निं होनबाय जोंहा आरबि ब्रह्मया गाबहरलायबायलै दुखु महेश दैमारि फैदोंमोनलै जोंहा महेश दैमारि थेंक इउ स' माच आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय माबोरै खबर सबरा जोंहा महेश दैमारि खोनादोंना खोनायाखैलै खनसे कमेन्ट हरदो सोरबा जोंहा आरबि ब्रह्मया गाबहरलायबायलै सोहरबायबो जिउ मा जाखो दावहारु ब्रह्मया होनहरबाय आरबि ब्रह्मया मा होनदों आन खालामफिननोसै आं मानोलै आरबि ब्रह्मा के अके आब' सना होनना बुंहरबाय बिखुंगुर बहा थांखो दिपालि आब'आ सोंहरदों गुड बाय आदसा आरबि ब्रह्मा गुड बाय होनलायबायना सोरखौ होनखोलै आरबि ब्रह्मा आगै मानो बिदि होनखो नोङो
जोंहा फरेभार होनना बुंदों आरबि ब्रह्म आगैया। दावहारुआ गाबबायलै। मा आवाज गैया ब्र'? मा आवाज गैया ब्र'? आदसा मा जाखो मा जाखो मा जाखो मा जाखो मा जाखो? नै आबैसो आइदै मिनिना थैसिगोनलां। देलाय सोरबा सासे कमेन्ट होलाय खोनादोंना खोनायाखै? मानो मद दोनखो दिगोन मा जाखो? महेश ब्र' खोनादोंना खोनायाखै बुंलाय? खोनादोंना खोनायाखै बुंलाय? खोनादोंना खोनायाखै बुंलाय? बुंलाय खोनादोंना खोनायाखै? खोनादोंना खोनायाखै बुंलाय? दिगोन मा जाखो खोनादोंना खोनायाखै बुंलाय? आइदै खोनादों दे जाबाय अके थेंकिउ स' माच दे खोरोम ब्र'। खोनाबायना? आदसा थाबोजोब्बाय कमेन्टआ। मानो बिदि जायोलै? खोनाबाय दे अके महेश ब्र'। थेंकिउ स' माचलै आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय महेश ब्र'। जारलालै मा जाब्रबनो नायो माइक लादोंमोन आङो माइकआ चार्ज जोबना होबाय बेनिफ्राय बिदिनो अफ जानायानो अफ जानाय माबायदि अफ जाना थाखो? दे मेसेज कमेन्टआथ' जा गोलाव थाबोबाय बेसे फरायख'बावनो दे आङो। दीपाली जी लाभ कब आएगा आपको ये कब आएगा बोल रहा है? गुड नाइट दीपाली बाबा गुड नाइट होनबायलै थांसै नामा दीपाली बाबा जिउ आं गाबोन लाइभ फैथ'ला नामा होनना बुंदों जोंहा दीपाली आब'आ अबेबा फुजाफोर जानो थाङोनोलै। खोनादों दे होनना बुंबाय जोंहा खोरोम ब्र'आ। थेंकिउ स' माच खोरोम ब्र' खोन्थाहरनायनि थाखाय। गुड नाइट दीपाली आब'आ थांसै ना। जोंहा हिन्दी बोलो ना यार हाँ हिन्दी बोलो। एमआर गुड नाइट बाय। खोनादों बिकुंगुर ब्र' थेंकिउ स' माचलै। जारलालै आरबि ब्रह्मया मा होनदों फन नाम्बार नागिरदोंमोन आं फन हरनो। आदसा आरबि ब्रह्म आगै आंखौ फन हरनो फन नाम्बार नागिरदोंमोन ना? जारलालै उन्दुनोथ' ओंखारखाला दिनै हरसे रावबो थांथ'नांला दै होनना बुंबायलै जोंहा महेश दैमारिया। ब्र' उन्दुथ'ला नामा? उन्दुनांगोनलै ब्र' डिउटि दङ। खैथा जाखोलै टाइमा? 11ता साराय 11ता जाबाय दे। ब्र'मोन सोर उन्दुयो दे बाय लिरना हरदो दे सोर उन्दुनोसै। आंबो उन्दुनोसै आरोना गाबोन डिउटि दङ। दावहारुनि आरबिया आंना जिउआ होनना बुंदों। दे जोंहा महेश ब्र'आ गाबबायलै बेबो एसे दुखु जाफाबाय। आरबि ब्रह्मयाथ' दुखुखा आरबि ब्रह्म आगैया दुखुखा गाबखागासिनो बियो फैनायनिफ्रायनो गाबखागासिनो। बेसे गाबदों आरबि ब्रह्म आगैया आंबो दुखु जाफालायलांबाय। जोंहा बिखुंगुरा मा होनदों बाय बाय अल माय इउटुब फेमिलि गुड नाइट। अके बिखुंगुर ब्र' गुड नाइट स्वीट ड्रिम। सो जाओ बिखुंगुर ब्र' हाँ सो जाओ मैं भी सो जाता हूँ। जोंहा आरबि ब्रह्मया ब्रकेन जोंहा महेशआबो गाबफाबायलै गाबबाय दुखु जाबाय महेश ब्र'। जोंहा दावहारु ब्र'आ बाय बाय आई एम नट कामिं लाइभ भिडिअ। आदसा दावहारु ब्र' नै आबैसो होनना मिनिहरबाय खोरोम ब्र'आ जोंहा आरबि आगैया मा दुखु माबा हरबायलै रागा जोंहरबाय सोहरबायबो। जोंहा खोरोमा खोनादों दे जाबाय अके ब्र'
मालाया मिनियोबा दिनै आंहा दुखुसो। महेश ब्र' नोंहाबो दुखु जाबाय आरोना दिनै। मानो दुखु जाखो देलाय खोन्थाहरलायसै। महेश ब्र'आ खोनाबाय दे। अके ब्र' अके। दिपालि आब'आ मा होनदों? महेश आगै मा जादों? महेशआ मा जादों होनना बुंदों जोंहा महेश ब्र'। जारलासोलै दिगान नों। जारलासोलै आब'। मा जागोन आरो बे संसाराव। बाहेरनि बिराद साउन्ड खोनाफैयो बेनिखायनो आङो माइक लादोंमोन आरोना। मिसिंफोरा बिराद आवाज खोनाफैयो। आं फैखायो ब्र' गाबोन सोरांबानो खारलांनांगौ अब्लाबो उन्दुनो सुखुवाखै फैबाय आं। उन्दुनो सुखुवाखै फैबाय आरोना। दे माबा महेश ब्र' मा जादों नोंहाबो? मा दुखु जादों? जोंहा गौतम ब्र' मोनफैदों। मा हाल्लाथार गौतम ब्र' हाल्लाथारलै गौतम ब्र'। थेंक इउ स' माच दै गौतम ब्र' आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय। जोंहा लाइक होना दे गौतम ब्र' मोनसे ना। गौतम ब्र'आ मा होनदों? अखा हादों नामा? अखा हादों नामा? फ्रि फ्रि नुदोंना माबायाव आंनिखौ फ्रि फ्रि नुदोंना गौतम ब्र'? माबा लाइटआ इदि फ्रि फ्रि नुदों आरोना। माबोरै दासो? जोंहा बाय गुड नाइट। जोंहा आरबिबो आगैया थांसै आरोना। दिपालि बर'आ गुड नाइट होनदों बेबो। गुड नाइट होनगासिनो। थोस दासो फैदों गौतम ब्र' दासो। दे बाय होनना बुंदों। गुड नाइट। जोंहा खोरोम ब्र'आबो थांसै आरोना। दे खोरोम ब्र' दे थांलायदो दे जोंहा गासैबो थांलायदो ना। बाय बाय होनलायलायदो दे गाइसमोन। आंबो उन्दुनोसै आरोना। दोनथ'नोसै आंबो। बाय होनलायदो दे गासैबो। दे बाय गुड नाइट होनदो जोंहा खोरोम ब्र'आ। जोंहा कौन कॉल किया है यार इतना रात में। दे बाय होनलायदो दे गाइसमोन। मोसाहारिया जोंहा महेश ब्र'आ गाबगासिनोलै। जोंहा आरबि ब्रह्मया रागा जोंगासिनो। गुड नाइट ब्र'। अके महेश ब्र' थेंक इउ स' माच गुड नाइट सुइट ड्रिम। दे महेश ब्र' उन्दुदो। जोंहा अन दङ जोंहा मोसाहारि गुड नाइट हा सुइट ड्रिम। जोंहा बिखा खामदोंलै जोरो आलौला बायदों। आदसा महेश ब्र' मानो बिदि जादोंलै? ना ब्रेकआप जाबाय नामा महेश ब्र'? ब्रेकआपफोर जाबाय नामा? लाइक देन थेंक इउ स' माच गौतम ब्र'। थेंक इउ स' माच लाइक देन होनायनि थाखाय। महेश ब्र'आ मा खालामनो मानसिनि जिउ दुखु दाहायानो जोबनो थाङा। सोलायबाय जायो। सोलायबाय थायो होनना बुंदों आरोना। औलै सोलायबाय थायोथ' आरो महेश ब्र' मालाबा दुखु मालाबा सुखु बिदिनो दुखु सुखुजोंनो सौसिलांनांसिगोन आरोना जोंनि जिउआ। मा खालामनो। दे गौतम ब्र'आ मा होनदों? दानो उन्दुथ'वा 12थासिम थादो। 12थासिम थाथ'ला ना गौतम ब्र'। 12थासिम थाथ'ला आरोना। दसे आङो भिडिअ'बो नायनोसै आरोना मानसिफोरनि दिनै आपल'ड होनायफोरखौ नायनो हायाखै आङो। दिनै आपल'ड होनाय भिडिअ'फोरखौ नायनो हायाखै। बेखौ आं नायना होनोसै आरोना एसे नायना होनोसै सोरनिखौबा। माथो खालामनो आरो जोंहा गौतम ब्र' दोनथ'नांसिगोन। जोंहा आरबि आगैया बाय होनबाय दे। बाय दे आरबि आगै। बाय दे गुड नाइट सुइट ड्रिम। जोंहा महेश ब्र'आथ' गाबगासिनो दुखु जागासिनो। जोंहा महेश ब्र'आबो ब्रेकआप जादोंलै ना महेश ब्र' ना मा? जोंहा रन्डेस्वर अफिसियेला मा होनदों? आदा नाम्बार हर। आंनि नाम्बार ना। आंनि नाम्बार दे लिरना लालाय रन्डेस्वर होनबा आंनि नाम्बार नांगौबा। आं उन्दुलांनो हानाय नंला दिनै। आदसा महेश ब्र' देलाय खोन्थालाय ब्रेकआप ना मा जादों? जोंहा महेश ब्र' नोंसोर उन्दुदो दे। आदसा महेश ब्र' माथो दुखु दाहा। ओइ सार नोंनि नाम्बारखौ हर। हरगासिनो दे माबा रन्डेस्वर अफिसियेल हरगासिनो दे आङो हरगासिनो।
Gautam bro mana deh good night bye bye. Okay Gautam bro good night sweet dream ha. Okay. Nah, thank you so much. Ani live join जाफिननायनि थाखाय दे. जोंहा मोसाहारिया उन दङ मोसाहारिया दे. नाम्बारखौ ला दे रन्देसर. नाम्बारखौ ला दे. 9957 लिरबाय दा रन्देसर लिरबाय. लिरदोंना लिराखै बुंलाय देलाय खनसे कमेन्ट हरलाय लिरदोंना लिराखै. खोन्थाथ'जानाय नंला ब्र दुखुखौ सहायना थानोसै आं. दे खोन्थाथ'नो हायाबा ना महेश ब्र खोन्थानो हायाब्ला दे खोन्थानो दे खोन्थानो हायाब्ला जेबो नङा. जोंहा आरबिया रागाबो जोंदों सौहरबायबो. औ लिरगासिनो ना रेन्डेसर ब्र रेन्डेसर दे लिरफिनलाय लिरफिन दे. 9957062911 हा 9957062911 9957062911 9957062911 जाबायबा जाबाय होनना बुंदो जोंहा मोसाहारिया. ओइ मोसाहारि सापर्ट खालामहर. औ मोसाहारि सापर्ट खालामहरनांगौ. जोंहा महेश दैमारिखौ सापर्ट खालामना हर आरोना मोसाहारि. Incoming voice call from +918099386795. रन्डेसर कल खालामहरदो नामा. Incoming voice call from on औ रन्डेसर ना. औ रन्डेसर नोंमोन ना कल खालामनाया दासो. ओइ मोसाहारि सापर्ट खालामहर. अन जोंहा मोसाहारिया अन दंलै दे. माबा ब्रमोन गाइसमोन दोनथ'नोसै ना समबो जाबाय उन्दुनायनि. ब्रमोन गाइसमोन दोनथ'लायनोसै. बाय बाय सुइट ड्रिम. बाय बाय सुइट ड्रिम गाइसमोन दोनथ'लायनोसै बयबो. मोजाङै उन्दुलांदो गोदोनो ना मा बुङो. जोंहा महेश ब्र'आबो दुखु जागासिनो. दे ब्र आंनि सायाव नोसै. गुड नाइट दे गुड नाइट सुइट ड्रिम दे महेश ब्र दे उन्दुदो दे. दोनदो दे. गुड नाइट सुइट ड्रिम ना. बाय बाय. जोंहा आरबियाबो ब्लु होलाय दसे आदा. आदसा आरबि आगै दासो नोंहा ब्लु बिलाइबाय. आरबि आगै दोननोसै आङो दे. आरबि आगै दोननोसै आरोना दे. आरबि आगै गाबोन माबादो गाबोन सापर्ट होलायदो आरोना आरबि आगै दे. गाज्रि मोननाङा दे. दे होमबा दे दसेल' होना होबाय दे आं. दे होबाय दे आरबि आगै दे होना होबाय दे आं ब्लु होना होबाय दे आं.
जोंहा मा होनखो आरबिया जोंहा मिनि हरबायसो माथो मोसाहारिया। आं लास्ट बुंनोसै आंनि चेनेलखौ सापर्ट हो होनना बुंदों आरोना। जोंहा रेन्डेसरखौ सापर्ट होनांगौ आरोना। दे होगोन दे रेन्डेसर, नोङो कमेन्ट होजोबखादो ना, सबबो बेग हरजोबखागोन दे नोंनो, टेनसन खालामनाङा। रेन्डेसर सोरबाफोर लाइक होनो बावदोंबा लाइक होना होदो दे मोनसेसो। 21 लाइक जाबाय आरोना दिनै, 21 लाइकल'। आंनिखौसो आन खालामना नागिरखो ना माखो बे? दे बोखारदो आदा। दे बोखारबाय दे आङो आरबि आगै, बोखारबाय दे। औ बोखारबाय दे आरबि आगै। जोंहा मोसाहारिया जिउ होनना बुंबाय, आदा जिउ। औ दे माबा मा होनो दावहारु ब्र' दोननोसै ना दावहारु ब्र', दे बाय दे बाय। गुड नाइट अल गाइस, सुइट ड्रिम, बाय बाय। मा खालामखो बे होनना बुंदों जानो महेश ब्र, मा खालामखोथाय जोंहा आरबि ब्रह्मया, आरबि आगैया मा खालामखो दे। सुइट ड्रिम हा अल। उन्दुनांला दा उन्दुनांलाथ' आरो आगै, आंहा गाबोन फुङावनो खामानि दङ, डिउटि दङ। दे बाय दै, बाय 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 बाय। सबबो खुसियैनो था आरोना, फुरथि था, इन्जय था, इन्ट्रेस्ट था, लोगोफोर बयबो।